दे गाज्रि गाज्रि रायलायनाङा दे खोनादों Boleh daurah जानांला हेलौ जोंहा गौतम बसुमतारी फैदों माथो दानबायसो माथो मा खम थेंक इउ गौतम बसुमतारी आंनि लाइभआव फैनायनि थेंक इउ हाय ब्र हेलौ गौतम ब्र बोरै खबरफ्रा ओंखामफोर जाखांबाय नामा मा ओंख्रि जाबोखो गौतम ब्र खोन्थादो दे मा ओंख्रि जानाय ब्र जोंना आं मटर आलु टमाटरमोनलै जोंहाना नोंहालाय माजों जाबोखो दासो फैदों लाइभखौबो भिडिअ आपल'ड होनो हायैखाय फैदोंलै आङो दसे बिदिनो फोसावलाबायदों जाबाय ब्र दालि ओंख्रि आलु दाउ बेदरमोन वाव गोथावानोलै गौतम ब्र गोथावानो दे दसे थाथ'दो मानसि फैगोन र' जोंना अन्थाइ स्टेटास बर्डआव फैदों हाय बस थेंक इउ अन्थाइ स्टेटास माबोरै खबरफ्रा ओंखामफोर जाना फैबाय नामा खोन्थादो अन्थाइ स्टेटास थेंक इउ जोंहा गौतम बसुमतारीया मा होनबावखो आंनाथ' गोदान चेनेलसो सापर्ट खालाम रावबो ब्र चेनेलसो सापर्ट खालामा रावबो ब्र रावबो सापर्ट खालामाखै आरो ना आंजोंलाय सापर्ट दंना गैया गौतम नोङो सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होगोन दे आं जोंहा मा होनदों ब्लु होदो ब्लु होदो आब'सो नुदों माथो आदा जादोंमोन नङा र' होनानै दे ब्लु होनानै दे होना होबाय दे गौतम ब्र ब्लु होना होबाय जोंहा अन्साय जाजा नों अबे गेमनि ब्र गामिनि होनदों आरो ना नों अबे गामिनि होनदों आं सनितपुरनि दै गौतम ब्र आं सनितपुर डिस्ट्रिक्टनि जोंहा अनसुया मा होनदों गौतम नायलाय आंना आन जाबाय नामा नायफिन होनना बुंदों आरो ना गौतम नों नायना होबानो जाबाय अन्थाइ स्टेटासखौ आन जाफिनबाय नामा आनबो जाफिनोना सम सम जोंहा गौतम ब्र मा होनदों दं नोंजों सापर्ट दंखायो होनदों आंजों सापर्ट दंखायो आरो ना जोंहा बर' CRPF लाइभ फैदों हाय ब्र मा खबर आंना खबरा मोजाङानो बर' CRPF थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ जोंहा गौतमा मा होनदों हाब दं आब' होनि सरि ब्र जोंना सरि होनलायाबाबो जायोलै
हाफ फ्रेन्ड आब' आं बारा बुजियासैलै गौतम ब्र नोंनि लिरनायखौ जोंहा CRPF लाइभआव मा नुदों ब्लु खालाम ब्र ब्लु होगासिनो आङो ब्लु होगासिनो र' बोरै मा जाखो मा होगासिनो दे ब्लु होबाय दे बर' CRPF ब्लु होबाय आङो खनसे कमेन्ट होनो थाथ' ना मा होनदों जोंहा गौतम ब्र'आ थाथ' होनदों नामा आंखौ सापर्ट खालामा आं 24 हरनि उनाव बेक सापर्ट खालामगोन होनना बुंदों आरोना नोंखौ सापर्ट खालामा आरोना गौतम ब्र 24 हरनि उनाव खालामगोन आरोना नोङो बर' CRPF अके थांफ्लांदों आब' होननाया आब' होननाया फैफ्लांदों आरोना दे जेबो नङा दे गौतम ब्र लिरनायाव बे फैफ्लांखायो इसिनिया जेबो नङा जोंहा CRPF बर' CRPFआ लोगो दंना गैया लोगो खालामना ला माबा गौतम ब्र गौतम ब्र आं नोंखौ मोनसे सापर्ट हरबावनि र' मोनसे सापर्ट होना होनि आं नोंनो बर' CRPF नों मा डिस्ट्रिक्टनि ब्र आङो माबानि दै सनितपुर डिस्ट्रिक्टनिसो आङो बर' CRPF आं सनितपुर डिस्ट्रिक्टनि नोंहालाय अबेनि ब्र बर' CRPF गौतमजि सापर्ट गौतमजि सापर्ट होनना बुंदों आरोना गौतमजि सापर्ट खालामनांगौनो आं दसारानि लाइभआव दंमोन बेयावनो आब'आ थांबायसै बेलेगनि लाइभआव थानायावनो आब'आ थांबायसै बरगयारि आदा फैदोंलै जोंहा लाइक दान होनना बुंदों थेंक इउ बरगयारि आदा लाइक दान होनायनि थेंक इउ जोंहा बर' CRPF आं बाक्सानि ब्र बाक्सानि आरोना नोङो जोबोद गोजान जालायलै बाक्सा ओमफ्राय गौतमआ मा होनदों गोदानसै आंनि चेनेला गोदानसै आरोना बेसेसो दङ मा सापर्टफोरा गौतम ब्र बेसेसो दङ दे लासैनो दावखोलांबाय थागोन दे लासैसो दावखोलाङोना आंनियाव गंसे मबाइल दंबोयो आरोना बे गंसे मबाइलजों सापर्ट खालामना होगासिनो दं आं नोंखौ गौतम ब्र आंखौ सापर्ट खालामा हर आं 24 हरनि उनाव बेक सापर्ट खालामगोन बेक सापर्ट खालामगोन बियो गौतमखौ माने बियो सापर्ट खालामनानै माने रावबो बेक हराखैनो बिनि थाखायनो माने बियो दा गाव बेक हरगोन आरोना माने बेखौ खालामग्रोनांगौनो गाज्रि भाषा होनाङा दे नोंसोर भाषाखौ गाज्रि होनाङा जोंना लोगोफ्रा माबा गेलेगासिनो गेम गेलेगासिनोलै आं गुबुनावसो दंफैयोना बे लोगोफोर सापर्ट खालामलाय दे गैखायालै साबसक्राइबफोरानो 23ल'सै ब्र 23ल'सै आरोना जेबो नङा दे बारायलांबाय थागोन गौतम ब्र टेनसन खालामनाङा लासैनो बारायलाङो आंनाबो दाबो जोबोद खम जाना दङ आंनाबो गोदान बायदियानो जानाङो
जोंहा एबरगियारि आदाया मा होनदों गौतम ब्र आंनाव कमेन्ट हर मा ओंख्रि जाबोखोलै एबरगियारि आदा मा ओंख्रि जाबोखो आंखौल' सापर्ट खालामना दोन हर आं 24 हरनि उनाव बेक सापर्ट खालामगोन माने गौतमा माने थगायजागासिनो मानसिफोरजों बेनिखायनो माने गाव बेक हरगोन आरोना 24 हरनि उनाव माने बेखौ सापर्ट खालामग्रोथारनांगौनो थगायजागासिनो मानसिफोरजों जेबो नङा दे थगायलायोलै सोरबा बायदिया ओंखारलांबायसै नामा मानसिफोरा गौतम ब्र थांबाय नामा नोङो टमेट' आरो ना एबरगियारि आदाया टमेट' आरो नाजों जाना फैयो आरोना गोथावआनो दे आदा जोंना सनाराम ब्र फैदों हाय ब्र गुड इभिनिं ब्र थेंक इउ सनाराम ब्र थेंक इउ गुड इभिनिं बोरै खबरफ्रा मा ओंख्रि जाना फैखो सनाराम ब्र लाइक दान थेंक इउ लाइक दान होनायनि थाखाय थेंक इउ जोंहा मा होनदों गौतमा मा होनदों आं सापर्ट खालामा आंखौ नांगौबा सापर्ट खालाम आं गाबोन 24 हरनि उनाव बेक सापर्ट खालामगोन माने बेक सापर्ट खालामगोन होननासो बुंदों आरोना गौतमा माने सापर्ट खालामग्रोआनो माने थगायजागासिनो बेबायदिनो सिगाङाव मानसिफोरजों जोंना दिपग्राफा फैदों हेल' दिपग्राफा थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय हाय दादा थेंक इउ हाय थेंक इउ आगे करने नए एबरगियारि ब्र दसे उनाव आं जइन जाफिनगोन दे अके एबरगियारि आदा जेबो नङा दे जोंना गौतमा होनदों आं रावनिबो सापर्ट मोना बेनि थाखाय आं दुखु मोनो ब्र दुखु जागोनथ' आरो बेक सापर्ट हरफिनाबा जोंहा सोरां आब'आबो फैदों नै थेंक इउ आब' सोरां जोंना हाय होनदों बायना हाय होनदों दे हाय आब' मा ओंख्रि जाबोखो आब' खान्थाल अमासो ओइ ब्र आंना नटिफिकेसन अन जाना जादोंना जायाखै नायलाय आं दिनैसो नाजाना हाबाय बायदि मोनदों आरोना माखौ नाजाना हानाय बायदि मोनखो नोङो नटिफिकेसना अफ जाना दंमोन नामा सनाराम ब्र दे आं नटिफिकेसनखौ नायबाथ' गथ' चेनेलाव थांनि र' नटिफिकेसन बे माबाखौ अल खालामनो हाया आरोना नटिफिकेसन अल खालामनो हाया सनाराम ब्र नोंना सोरां आब' होनदों आं मोनसे हरबाय दे थेंक इउ आब' सोरां मोनसे हरनायनि थाखाय थेंक इउ दै आब' जोंना सनाराम बसुमतारी होनदों हाय आब' सोरां एसडि हाय आब' होनना बुंहरदों हाय सनाराम आगै जोंना सोरां आब' हाय दानो फैया नामा लाइभआव
जोंहा आब' सोराङाबो फैगोन नामा? दे आब' सोराङा खैथासोआव फैगोन? आं बारा गोबाव थाखाया आङो लाइभआव। आब' सोरां फैबानो जाबाय। मा सोरां एसडिया मा होनदों? जाबाय आगै ओंखाम जाबाय होनदों नामा? सोरां आगैया मा होनदों? सोरां आब'आ मा होनदों? सनाराम अल होनना बुंदों आब'आ। हाय गौतम आगै होनना बुंदों गौतम। थांबाय नामा? थाङाखै दे। सोरां एसडि आब' सापर्ट नांगौ नामा? मोनसे आइडि गोदान दं। मोनसे गोदान आइडि दंनो सोरां आब'। नै जोंहा सनाराम ब्रनाव। ब्र स्टुडिअ नांगौमोन स्टुडिअ नांगौमोन सोरनोबा नांगौ नामा? सोरनोबा स्टुडिअ नांगौ नामा होनना सोंदों जोंहा गौतम बसुमतारिया, गौतम ब्र'आ। सोरनोबा नांगौबा जोंहा सनाराम सनाराम ब्र'आ मा होनदों? सोरां एसडि आब' सापर्ट नांगौ नामा? मोनसे आइडि गोदान दं। मोनसे गोदान आइडि दंनो सनाराम ब्रनाव सोरां आब'। आं दिनै फैथ'ला। सोराङाबो नों लाइभ फैथ'ला आरोना दिनै? आगैमोन होनना बुंदों। आगैमोन होनना बुंदों आरोना सोरां आब'आ। दिनै फैथ'लानो। माने बर' सिआरपिएफआ मा होनदों? सोरां आब' सोरां आब' दन खालामबायनो नोंखौ, दान खालामबायनो दान। जोंना सिआरपिएफ, बर' सिआरपिएफआ। ओमफ्राय दे हर आगै सनाराम हरनांगौनो जोंहा सोरां आब'नो। मानो आब' लोमजादों नामा आब'? लोमजादों नामा होनना सोंदों माबा आब' सोरां आब'खौ सोंदों नामाथाय गौतम बसुमतारिया। सनाराम ब्र'आ मा होनदों? जाबायना आब' एसडि एड दिनैसो नाजादों होनना बुंदों आरोना। दिनैसो नाजाहादों होनना बुंदों आरोना। दिनैसो नाजाहादों आरोना नोङो माबाखौ आइडिखौ ना माखौ होनदों? आइडिखौनो होनदों आं। रमि बसुमतारी थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। हाय होनदों। हेलौ रमि बसुमतारी। सोरां आब'आ मा होनदों? अके ब्र' बर' सिआरपिएफ निउ साबसक्राइबार नाङा दे। निउ साबसक्राइबार लिरनाङा, माने साबसक्राइबारखौनो लिरखानाङा आरोना। जायखिजाया बिउटिफुल बायदिसिना लिर, नाइस बायदिसिना, सुपार बायदिसिना बेफोरबायदि लिर। सनाराम ब्र'आ मा होनदों? जाबायना आब' एसडि एड दिनैसो नाजानो हादों आरोना। एड जादों नामा होनना बुंदों। जाबाय आगै सनाराम जाबायनो आब' होनदों। रमि बसुमतारी हाय सोरां आब' उन्दुबाय नामा? होनना सोंहरदों माबाया रमि बसुमतारिया। नोंहा दिनै सेलेन लादोंमोन लोमजादों। सोरां आब'आ दिनै लोमजादोंमोननो, सेलेन लादोंमोन। दहाय आं बेलेगनि लाइभआव माबाखादोंमोन, आं खोनाखादोंमोन आरोना आब' सोरां। गौतम बसुमतारिया सोरां आब' आं ओंखाम जाबाय नामा आब' होनदों। सोरां आब' ओंखाम जाबाय नामा होनना सोंहरदों गौतम बसुमतारिया। जोंहा सोरां आब'आ मा नुदों? जाबाय आगै गौतम जाबायनो आब'आ ओंखाम। मा ओंख्रि आब' सोरां एसडि? लाइभआव फैदो, लाइभ आं सापर्ट खालामगोन लाइभआव फैनो होदों आब' सोरांखौ। बर' सिआरपिएफआ मा होनदों? आं फैबाय दे ब्र' डिउटि दं आंहा। बर' सिआरपिएफ जोंहा ब्र' थांसैना नोङो डिउटि दं आरोना। दे खोन्थालांबावलाय माबा आं ब्लुखौ लाखिगोन आङो जेम्सखौ। गौतम बसुमतारिया मा होनदों? सोरां आब' आंना मोजां नङालै, माने गौतमना मोजां नङानो माने खबरा सोरां आब'। जोंहा सोरां आब'आ मा होनदों? आइ एम बेक टु इउ टुमर' अके 24 हर्स गेट बाट 24 हर्सनि उनाव माने बेक हरफिनगोन आरोना। सोरनोबा हरफिनगोनथाय आब'आ सोरां आब'आ?
गाबोन फैगोन दे 6टायाव गाबोन 6टायाव फैगोन आरो ना आब' नोङो लाइभ फैगोन ना 6टायाव होमबा आंबो 6टायावसो सिखारनाय जाखायो दसे नायगोन दे आं आब' CRPF आगै सना CRPF आगै सना होनदों बर' CRPF लाइभ अके सोरांजि अके सोरांजि जोंना थांसिगोन ना माबाया CRPF प्र'आ थाम्फैफ्राबो डिस्टार्ब सोरांजि अके थेंक इउ आगै सना CRPF जोंना गौतमा मा होनहरदों जोंना गौतमा मा होनहरदों लाजिबायलै आं सापर्ट बिबाबो मोना आब' सोरां सापर्ट बिबाबो मोना होनना बुंदों जोंना गौतमा नै गौतम बसुमतारी ब्र आङो नैबे हायना बर'जों हायना बर' आंनि दै नैबे हायना बर'जों आं नोंखौ सापर्ट खालामगासिनो र' नै बेलेग गंसे मबाइलजों आं नोंखौ सापर्ट खालामगासिनो एसे दिगदार जादों ओंखायनो खालामगासिनो नोंनि भिडिअखौ नायगासिनो आं दे गौतम ब्र नोंनि भिडिअखौ नायगासिनो आं र' वाच खालामगासिनो वाच खालामखांनानै खालामना होगोन जोंहा मा होनदों दिपालि आब' फैदों जोंहा थेंक इउ आब' दिपालि हाय होनहरदों हेल' दिपालि आब' आंहा दासो दिनै दासो आरोना आब' नोंहा जेबो नङा दे जोंहा सोरां आब' मा होनदों आं सापर्ट खालामहैब्ला खालामा आं सापर्ट खालाम होनब्ला खालामा आगै नों हरनानै बेग हर होनब्लासो मोनो आगै गौतम बिदिब्लासो मोनो आरोना माने हरफिननो नागिरा ना मानसिफ्रा बेग हरफिननो नागिरा सिगां होग्रोबा ओमफ्राय जोंहा आब'आ अबाव थांनायमोनलै दिपालि आब' दहाय सानावबो रावनियावबो लोगो मोनासै माथो मा खबर मोजाङानो आब' दिपालि आंना मा ओंख्रि जाखो मटर आलु बिनिफ्राय टमेट'सोमोन आब' दिपालि नोंहालाय मा ओंख्रि जानायमोन मा ओंख्रि जाखो बेखौनो डाबल फरायफ्लांबायलां जोंहा सोरां आब'आ होनदों लाइक दान थेंक इउ आब' सोरां थेंक इउ लाइक होनायनो आंनो हरा नामा होनना बुंदों माखौ हरा नामा होनदों दिपालि आब' माखौ हरा नामा आलायअरन फैयाखै नामा दिनै आलायअरना उन्दुबाय फैनाय नंला इयो दिनै जोंहा सोरां आब' मा होनदों दे आगै सनाराम दे आगै सनाराम होनदों सनाराम सोरां आब' थेंक्स होनदों वेलकाम सनाराम DPY ब्लग मोनसे जोंहा सनारामखौ अन्नायो वेलकाम होनना बुंदों वेलकाम सनाराम DPY जोंहा गौतम बसुमतारी सोरां आब' आं बेग सापर्ट खालामाखै दा खालामखायो दा जोंहा गौतम ब्र होनदों बेग सापर्ट खालामखायो होननानै सनाराम DPY मा होनदों भिडिअ नायाखै आब' सोरां SD आंनिखौ भिडिअ नायाखै आब' सोरां SD आंनिखौ होनना बुंदों आरोना जोंना रमि बसुमतारिया मा होनहरदों ओंखाम जाबाय नामा आदा जायाखै दे जाथ'वाखै ओंखाम जाखांबाय आल्ला बावदों माथा गरमलै आंलाय ओंखाम जाखांबाय आरो ना दहायनो जाखांबाय बिनिफ्राय माथा गरम माबा माबि धियानाव थाबाय थाबायना जाखांबाय दे रमि आगै आं ओंखाम जाखांबाय नै जोंहा गौतम ब्र नोंखौ आङो सापर्ट खालामना होबाय दै गौतम ब्र नोंखौ आं सापर्ट खालामना होबाय नैबे मोनसेजों जोंहा सोरां आब' होनदों मा होनदों आं नायनो मोनाखै लोमजाना सरि आगै सरि होनदों आरोना लोमजानानै उन्दुनो माबानो हायाखै नायनो हायाखै जोंहा
सोरनिखौ होनदों सनारामनिखौ होनदों नामाथाय भिडिअखौ आंबो नायनाय जायाखै दे सनाराम ब्र नोंनि भिडिअखौ आं दिनै रावनिबो भिडिअखौनो नायखायासै समखौनो मोनासै आङो बाब ओरैबायदि बिजि दिनै आं रावनिबो भिडिअ नायनाय जायासै नोंना बाजैयालाय सोरखौ सोंदों रमियाखै आंखौ सोंदों नामा आंनि बाजैखौ सोंदों नामा आं सिंगेलसोलै रमियाखै सिंगेल आङो हाबा जाथ'वाखै आरो ना माने सिंगेल माने हाबा जाथ'वाखै आङो माने सनाराम ब्र'आ मा होनदों आंखौ सोरबा आनसाबस्क्राइब खालामफिनबायलै दिनै साथाम गाहाम साथाम गामासासो माने गोमादों नामा गोमादों आरोना सनाराम ब्र नोंना साथाम जोंहा गौतम बसुमतारिया मा होनदों आंखौसो सापर्ट खालामदों होनना बुंहरो सोरनिबा लाइफआव फैना नाथाय मोनसेबो मोनफिना आरोना नों सर्ट खालामनानै सापर्ट बिहरनानै लानानैसो माने बेक हरफिना आरोना जारलालै सोरबा सापर्टआ जोंहा रमि बसुमतारिया मा होनदों गौतम आंजों सापर्ट गैयाबा सापर्ट खालामदो गौतम रमिजों सापर्ट खालामनांगौनो सापर्ट गैयाबा जोंहा सनारामा मा होनदों गाइसमोन दे सापर्ट हरदो लोगोफोर गौतम बेक हराखैबा हरदो गौतम सनाराम बेक हराखैबा हरनांगौनो आरोना जोंहा गौतम ब्र'खौ आङो सापर्ट खालामहरबाय दै आरो जोंहा सोरां आब'खौथ' आं सापर्ट हरखाबायना सोरां आब'खौ सापर्ट हरखाबाय जोंहा रावबो आनसाबस्क्राइब खालामा आगै इउटुबानो दानना होयो नंगौ माबा रावबो आनसाबस्क्राइब खालामा सोर होनदोंमोनथाय सनारामा होनदोंमोन नामाथाय आनसाबस्क्राइब खालामा आरोना जोंना माबा इउटुबानो दानना होयो जोंहा दिपलिया आब'आ मा होनदों सनाराम आंखौबो अनदो दे सनाराम आंखौबो अनदो दे होनना बुंदों दै दिपलिया आब'आ अके रमि बसुमतारी अके होनदों रमि बसुमतारी नोंखौ सापर्ट खालामहैगोन आं माबाया गौतम ब्र'आ जोंना उपानि नार्जारी फैदों थेंक इउ उपानि नार्जारी आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ हाय ब्र हेलौ माबोरै खबरफ्रा ओंखामफोर जाखांबाय नामा जोंहा दिपालि आब' मोनदों लाइक दान थेंक इउ आब' दिपालि दासो लाइक होदोंना थेंक इउ जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों दिपालि आब' आं अनखांबाय आब' नोंखौ गावहासो अनाखै होनना बुंदों माने दिपालि आब' नोंखौ अनखांबायनो ओमफ्राय जोंहा रमिया मा होनदों भिडिअ नायना कमेन्ट हरना हर आंबो सापर्ट खालामगोन गौतम भिडिअ नायनानै कमेन्ट खालामना दोन जोंहा रमि बसुमतारिनि माबायाव भिडिअ माने बेक हरफिनगोन आरोना जोंहा गौतमा मा होनदों सनाराम बिटिवाइ ब्लग सापर्ट हिम बेक सापर्ट मी माने जोंहा सनाराम नोंखौ सापर्ट खालामनो होदों माने इयो बेकसो हरगोन आरोना माबाया गौतम बसुमतारिया बेकसो सापर्ट खालामहरगोन माने इयो जोंहा उपानि नार्जारिया मा होनदों जाखांबाय मा ओंख्रि जाबोखो उपानि नार्जारि मा ओंख्रि जाबोखो खोन्थादो जोंहा दिपालि आब'आ मा होनदों सनाराम आगै आंहा आइडि गैयालै जोंहा दिपालि आब'नाव आइडियानो गैयानो दिपालि आब'नाव
Digan आगै आंखौबो सापर्ट खालामना होदो दे होनना बुंदों दिगान आगै। इयो स' जायाखैमोन दे आब', बे मोनसेया आं नैबे बेलेग मबाइलावसो नायनानै फरायदों आं बेखौ। स' जायाखैमोन। आब' नोंथां मैया हरावनो सापर्ट खालामहरदो दे बे मोनसेजों हायनाजों। मैयानो सापर्ट खालामहरदों आं दिपालि आब' नोंखौ। आंखौ हरा नामा आब'? अ दिगन हरबाय आब', मैया हरावनो हरदों आं नोंनो। नों कमेन्ट नायाखै जानो? गौतम बसुमतारी मा होनदों? रमि आं नोंनि चेनेलाव नायना सापर्ट खालामबाय आब'। रमि नोंखौ गौतमा नोंनि भिडिअ नायनानै नोंनि चेनेलाव थांनानै सापर्ट खालामबायनो। बेखौ हरफिनबानो जाबाय। जोंहा उपानि नार्जारि मा होनदों? अमाजों आलु बाव गोथावलै उपानि नार्जारि। गोथावथार माथो, अमा होनबा गोथावथार मोनखायो आङो। ओमफ्राय जोंहा रमि बसुमतारी सनाराम नोंबो सापर्ट खालामदो, भिडिअ नायना सापर्ट हरफिनगोन आंबो भिडिअ नायनानै सापर्ट हरफिनगोननो। सनाराम सापर्ट खालाम रमि बसुमतारीखौ। जोंहा सनारामा मा होनदों? फ्रम बाजाराव नुफिनो आनसाबस्क्राइब जाफिननायखौ गाइसमोन नोंसोरबो चेक खालामना नाय। अ क्रम बाजाराव नुयो आरोना बे आनसाबस्क्राइब जानायखौ। आंथ' नायफेराखै, चेक खालामना नायफेराखैना आङो माबोरै जायोथाय। जोंहा सनाराम बसुमतारी मा होनदों? दे आब' दिपालि अनखावगोन आं गासैखौबो होनना बुंदों। जोंहा सनाराम द' मा होनदों? दे आब' दिपालि आं गासिखौबो अनखागोन गासिखौबो होनना बुंदों आरोना। जोंहा रमाया होनदों थेंक इउ आगै सना, थेंक इउ आगै सना, आंबो दा सापर्ट खालामगोन दे सना होनना बुंदों। सोरखौ होनदोंमोनथाय? रमि आगैखौसो होनदों नोङो सापर्ट खालामगोन होननानै। माबाखौ होनदों नामा? अ गौतमखौ होनदों आरोना, गौतमखौ। जोंहा मैना सनाराम आगै, जोंहा मिना फैदों। थेंक इउ ना सनाराम आगै होनना बुंदों आरोना सनारामखौ, थेंक इउ। जोंहा मिनाया सोरमोनथाय? फेसबुकआव फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामहर आं एक्सेप्ट खालामगोन। सोरांस्रि बर'। फेसबुकआव फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामहर आं एक्सेप्ट खालामगोन। सोरांस्रि बर'। सोरांस्रि बर' आरोना, आं बारा बुजि मोनासै। सोरांस्रि बर'। हाय मिना होनना बुंदों रमि बसुमतारीया। हाय मिना होनना बुंदों। मिनायाबा सोरमोनथाय? जोंहा सनाराम बर'आ मा होनदों? दे रमि आं सेकेन्ड चेनेलजों सापर्ट खालामगोन दे नोंबो खालाम रमि। माने सेकेन्ड चेनेलजों सापर्ट खालामोनो सनारामा रमि नोंखौ। नोंबो खालामदो रमि होनना बुंदों। खालामदोंना जोंहा मिना एसडि आं माने सोरां आब'सो नामाथाय मिनाया? सोरां आब' नामा? हायना बर'। अ हायना बर'थ' आंनो। जोंहा गौतम ब्र'आ मा होनदों? अवाइटि स्टुडिअ'आव नायै जाय सापर्ट खालामदों बेखौ नुयो ब्र'। अवाइटि स्टुडिअ'आव नुयो आरोना जाय सापर्ट खालामदों। आंथ' नायफ्लाङानो। जोंहा मिनाया मा होनदों? ब्लु हो, ब्लु नि दे। ब्लु होबाय दे मिना।
Nga Gautam bro Sonata BTY vlog 10K Menasi bro anniku Menasi bro anniku Sonita namatay Sonita BTY vlog 10K Menasi bro anniku होनना बुंदों जोंहा गौतम बसुमतारिया जोंहा मिनाया मा होनदों आं सोरां SD सोरां आब'सो आरोना इयो थेंक इउ आब' सोरां मा होनदों गौतम आं सापर्ट मोनथाम खालाम खानोसै खालाम खांनायसो सापर्ट मोनथाम खालामखांनायसो आरोना बे खोख्लैनो नों बेगसो दाख्लैनो नों बेगसो हरनांगौ फोथायाबा आनसाबस्क्राइब खालामनोसै फोथायाबा आनसाबस्क्राइब खालामनोसैसो होनना बुंबाय माथो माबाया सनारामा गौतम ब्र माने दाख्लैनो मोनथाम हरखादोंनो सनारामा जोंहा सनारामा मा होनदों हाय मिना होनदों मिना नोंखौ हाय नुदों मिनाया मा होनदों सनाराम आगै आं सोरां SD सोरां आब'सो दै इयो बेलेग आइडि जों माबादों इयो फैदों दा नोंहा मोननै हरबाय दिगन आगै थेंक इउ आब' मोननै हरनायनि थाखाय थेंक इउ जोंहा गौतम ब्र'आ मा होनदों सनाराम BTY vlog मोनाखै माथो र' आं चेक आउट हाय र' ब्र' एकाउन्टहाय रब्र होनना बुंदों आं बारा बुजि मोनासै जोंहा मिनिया मा होनबावखो गौतम आगै आं हरबावबाय गौतम आगै हरबावबायनो जोंहा सोरां आब' नामा इयो सोरां आब'नो बे मिनिया सोरां आब' बे सापर्ट खालामलायबानो जाबायलै सोर सोरनाव बेसे आइडि दङ सापर्ट खालामलाय अनलायलाय बयबो गावजों गाव अनलायलाय जोंहा बारा दावराव खोनादों जोंहा सनाराम ब्र'नि चेनेलाव हांदों आङो नोंनि चेनेलाव थांनानै भिडिअ नायदों आं सनाराम ब्र' आं नोंनोबो मोनसे हरगासिनो दै मोनसे आइडिजों हरगासिनो आं नोंनो नोंबो आंनिखौ एसे अनबानो जाबाय सनाराम ब्र' नोंनि नायगासिनो दे सनाराम ब्र'नो अबेयाव मोनखोथाय फार्स्टनिफ्रायनो मबाइल थुनाय जागासिनो ना गौतम आगै आं नोंनो हरबावबाय होनना बुंदों आरोना गौतमाबो जोंहा SB vlog फैदों थेंक इउ SB vlog आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ ओइ ब्र' ब्लु होलाय रमिखौ सापर्ट होनो रमिखौ सापर्ट होनो आरोना थेंक इउ र' होगासिनो आङो रुदे नोंसोर अबेनिफ्राय फैलायखोब्रा सि थालिसे आं इयाव खामानि मावबाय आं इयाव माबागासिनो रायज्लायगासिनो दे आं ब्लु होबाय दे SB vlog थेंक इउ होगासिनो होबाय आं लाइक माबाखौ ब्लुखौ साला खर'फ्रानो माबा थांबाय थाबायलै गौतम ब्र'आ मा होनखो चेक खालामनि र' गाज्रि दामोन ब्र' गाज्रि मोननाङा होनदों आरोना चेक खालामना नायो दे गाज्रि मोनलायबानो जाबाय गाज्रि मोनलायनाङा
जोंहा मिनाया मा होनदों सोरां आब' सनाराम आगै आं मेनजों हरबाय दे होनना बुंदों जोंहा मिनाया मेनजों हरबायनो जोंहा जेब्ला आंसो सनाराम होनना बुंदों जोंहा एसबि ब्लगा आंसो सनाराम होनना बुंदों मिनाया मा होनदों रमि आगै आं हरबावबाय दे आं सोरां एसडि सोरां आब'आ रमि नोंनो हरबायनो आरोना सोरां आब'आ हरबायनो हरबावबायनो आरोना सोरां आब'आ नै सनाराम ब्र आं नोंखौ सापर्ट खालामना होबाय दै आंनि माबाजों मोनसे आइडिजों ओके सापर्ट आं सनाराम ब्र जोंहा एसबिआ मा होनदों आंसो सनाराम होनना बुंदों ना जोंहा मिनाया मा होनदों रुमि आगै आं हरबावबाय दे सोरां एसडि हरबायनो आरो बड'पिन ब्लग फैदों जोंहा बड'पिएन ब्लग थेंक इउ बड'पिएन ब्लग थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ निउ फ्रेन्ड काम प्लिज होनना बुंदों जोंहा सोरां आब'आ मा होनदों हाय सोरां आब'आ फैफिनबाय हाय होनना बुंदों गौतम बसुमतारी मा होनदों सनाराम ब्र नों आंखौ सापर्ट खालामबायमोन नाथाय नटिफिकेसना अल जायाखै मानो होनना बुंदों नटिफिकेसना अल जायाखै होनना बुंदोंलै सनाराम ब्र गौतमा बड'पिएन ब्लग ब्लु हो अके ब्लु होगासिनो आङो ब्लु बिना लाबानो जाबाय ब्लु होबाय आङो दे ब्लु होबाय दे आङो बड'पिएन ब्लु होबाय सोरां आब'आ मा होनदों गौतम आगै हरबाय आं गौतम आगै सोरां आब'आ हरबायनो ओमफ्राय बड'पिएन ब्लगआ मा होनदों गौतम सापर्ट प्लिज बेग हरगोन गौतम सापर्ट खालामनांगौनो बड'पिएनआ होनदों बेग हरफिनगोननो बेग हरगोन होनना बुंदों गोमोरलांबाय थायोलै मबाइलाबो थाब थाबनो जोंहा एसडि ब्लग अल हाबायाखै अल हाबहैयाखै ना गौतम अल हाबहैयाखै ना गौतम ना मा होनदोंथाय अल हाबहैयाखै ना गौतम होनदों खोमा जोंहा बड'पिएनआ मा होनदों सोरां एसडि सापर्ट आइडि दंबा फै होनना बुंदों सोरां आब' नोंनावथ' सापर्ट आइडि दंखायो खोमा दा नै माबाया लिंदों बड'पिएनआ सोरां आब' आं थांथ'वासै दै थांथ'नोसै दै सोरां आब' नों थांनोसै नामा दे थाङोबा खोन्थालां आं ब्लुखौ बोखारना होगोन दे आब' ब्लुखौ बोखारना होगोन आङो आब' दे गौतम ब्र मा होनदों जोंहा गाज्रि दामोन सनाराम आं मा बुंबावनो नटिफिकेसना अल जायाखै ब्र नटिफिकेसना अन जायाखै होनना जोंहा गौतम ब्र'आ हरदों मा बुंबावनो होनना बुंदों सोरां एसडि आगै लाइक दान थेंक इउ आब' सोरां थेंक इउ लाइक दान होनायनि थाखाय थांसै ना आब' नोङो थांसै नामा दे नोंना माबायाव थिग नङाबा लोमजागासिनोबा मिथिया बड'पिएन ब्लगआ मा होनदों एसडि ब्लग सापर्ट प्लिज बेग होगोन एसडि ब्लग सापर्ट
सापर्ट होनांगौनो बे हरफिनगोन आरोना बड'पियाना एसबि ब्लगा नटिफिकेसन अल जाबाय नटिफिकेसन अल जाबावाखै ना गौतम होनना बुंदोंलै नटिफिकेसन अन जाबावाखै नामा गौतम बुंदों जोंहा सोराङाबो मा होनदों बड'आगै हर बेल आइकन अलाव क्लिक खालामना ला गुबुन आइडिब्लाबो नटिफिकेसन अल खालामजोबना लानांगौ गासिबो बड'आगै होनना बुंदों जोंहा बड'पियानखौ सोरां आब' मा होनदों हरनि होनबा हरनि होनना बुंदों दै सोरां आब'आ बड'आगैखौ होनहरदों आरोना बड'पियान औ होनना बुंदों एसडिया मा होनहरदों रमि आं भिडिअ नायना सापर्ट हरबाय रमि नोंखौ भिडिअ नायना सापर्ट हरबायनो जोंहा एसडि ब्लगा सोराङाबो मा होनदों हर होमबा 7 आइडि ल' जोंहा सोरां आब'नाव 7 आइडि ना 7 आइडिल' बिदि नामा सोरां आब'आ ना गावनाव 7 आइडि होनना बुंदों बड'पियाना मा होनदों बेसे आइडि दं आब' सोरां नोंनाव बेसे आइडि दंनो होनना सोंदों माबाया बड'पियाना सोंहरदों एसडि ब्लगा मा होनदों दे ब्र हरल' भिडिअ नायना होनना बुंदों एसडिया बड'पियाना मा होनदों 10 आइडि हरगोन आं दे आब' 10 आइडि हरोनो जोंहा बड'पियाना 10 आइडि हरोनो हरनोसै होमबा स्टार्ट होनदों आब' सोराङा स्टार्ट खालामसिनो हरनोसैनो अके होनना बुंदों बड'पियान नोंबो खालामदो आंबो खालामसै आब' सोरां नोंबो खालामदो आंबो खालामसै होनना बुंदों बड'पियाना सोराङा होनदों सोरां आब'आ होनदों अके स्टार्ट जाबावबाय बड'पियान औ दे आब' खालामनोसै आं दे खालामलायदो कमेन्ट हो होनना बुंदों दै कमेन्ट होलायनांगौनो कमेन्ट हो होनना बुंदों सनाराम ब्र'आ मा होनदों आंनाव 13टा आइडि दं गाइसमोन सनाराम ब्र'नाव 13टा आइडि दं आरोना 13टा दंनो जोंहा गौतमा मा होनदों गौतमखौआ आं सनारामनिखौ बेक खालामदोंमोन सुइद' हर्स जादोंमोन नटिफिकेसना अल जायाखैलै नोलै सुइद' हर्स जादोंमोन नटिफिकेसना अल जायाखै होनना बुंदों आरोना सनाराम ब्र'ना नटिफिकेसना अल जादोंना जामारालै आंबो सनाराम ब्र'नाव थांना फैखांबाय खोमा माथो जोंहा माबाया दिपालि आब'आ थांफिनबाय आरोना आं सनाराम नोंखौ बेक खालामदोंमोन 14 हर्स जादोंमोन नटिफिकेसना अल जायाखैलै नोलै सनाराम नोंना सोरां एसडि आब' मोनबैसे सापर्ट हरदों सानै बारायदों होनना बुंदों मोनबेसे सापर्ट हरदोंनो सोरां आब' सानै बारायदोंनो माबाना सनाराम आंबो माथो नोंखौ सापर्ट हरबाय माथो बेनिफ्राय आंना अलबो जाखाबाय नै नायलाय नोङो अलबो जाखाना दं नै नोंनो आं सापर्ट हरबाय बेलेग गंसे मबाइलजों दासो हरखांबाय आङो जोंहा गौतम बसुमतारी चेक खालामनि ब्र नोंबो खनसे सनारामखौ चेक खालामनि ब्र नोंबो खनसे सनारामखौ चेक खालामनि ब्र होनना बुंदों चेक खालामनि होनना बुंदों आरोना गौतमखौ
ब्र'आ सनाराम ब्र'आ मा होनदों दहाय अल जाबायमोन मोनथिला आं मा जाखोथाय सनारामा होनदों आरोना मा जाखोथाय माने दहाय अल जादोंमोननो दा मा जाखो मिथिलानो जोंहा रमिया मा होनदों एस बि आंबो सापर्ट खालामगोन दे दा दसे उनाव एस बि सोरां आब'खौ होनदों नामा सोरां आब'खौ दा सापर्ट खालामोनो जोंहा रमियाबो दसे उनाव जोंहा सनारामा मा होनदों खालामदो होनना बुंदों सनाराम ब्र'आ सोरां आब'आ आं मोनसे हरदों होनना बुंदों सोरनो हरखो आब' नोङो सोरनो हरखो माबानोसो हरदों नामा जोंहा बड'पिएननो माबानो आरोना सनारामनो मोनसे हरदों खालामदो होनना बुंदों सनाराम ब्र'आ सोराङा ओं दे होनना बुंदों दे होनना बुंदों दे हरलाय लायोबानो जाबाय सापर्ट बयबो सनाराम होनना बुंदों माबाया सनाराम गौतम ब्र मा होनदों नटिफिकेसना अल जायाखै ब्र आं मा बुंबावनो शर्ट लादों आं अबेयाव हरना दा सनाराम बे सेम शटखौ स्क्रिनशटखौ माबायाव स्क्रिनशटखौ मायाव हरनो ना मा होनखो स्क्रिनशटखौ मायाव हरनो होनना बुंदों आरोना अल जायाखैनो माबा सनाराम ब्र नोंना स्क्रिनशट लादोंनो गौतम ब्र'आ आं रोङालै माबोरै कनफारेन्स खालामनांगौ सोरनो कनफारेन्स खालामनांगौ दा आं रोंथ'आ र' बै माबालाय बै गालानो हैलाय आं दा बिजि जाना दङ स्क्रिनशट खालामना लादोंनो गौतम ब्र'आ आं दा बिजिलै बुङै र' रमि बसुमतारी आं एस बि बिटिवाइ ब्लग जों सापर्ट हरबाय दे आं गाबोन बेजोंबो हरगोन होनदों आरोना रमि बसुमतारी एस बि बसुमतारियाबो जोंहा सनाराम ब्र'आनो आरोना सनाराम ब्र'आनो एस बि बसुमतारी बेजों सापर्ट हरबायनो बेनिफ्राय गाबोन बेजोंबो हरगोननो रमि नोंनो गाबोन नैबे सनारामजोंबो हरगोन होनना बुंदों सनारामा मा होनदों नटिफिकेसन होनना बुंदों बेल नटिफिकेसन बेल थुदो नामा दाथ' उन्दुनोसो ओंखारबायलै दिपालि आब'आबो थांबाय गौतमा मा होनदों सनाराम आं नोंनि भिडिअखौ फुल वॉच खालामनोसै सापर्ट खालामदों र' फुल वॉच खालामनानैसो सापर्ट खालामदों होनना बुंदों आरोना गौतम ब्र'आ सनाराम ब्र नोंखौ फुल वॉच खालामनानैसो सापर्ट खालामदों भिडिअखौ गौतम ब्र नोङो भिडिअखौ मोननैसो नायनांगौमोन बेनिफ्राय अबेबा नटिफिकेसन अन जायोना आंबो बारा बुजिलायलाङालै बोरै जायोथाय सोरनाबा जाया नटिफिकेसन अन बिदिनो जोंहा सोराङाबा कमेन्टबो हरजायाना सोरनाबा आरो अफ खालामना लायो रमिया आंना दंखायो थेवबो मोनसे हरबावबाय होनना बुंदों आरोना
रमियागै नोंना दंखायोनो रमियागै सोरां आब'ना दंखायोनो होनबाबो मोनसे हरबावबाय आरो ना बेलेग बायदिजों जोंना सनाराम ब्रह्मानद रमि एस बि बि टि वाइ ब्लगखौ दा खालाम बेखौसो बेग हर रमि माबायाव एस बि बि टि वाइ आव बेग हरफिननाङा आरो ना एस बि बि टि वाइ जों सापर्ट खालामबाय सनारामा ओमफ्राय एस बि बि टि वाइ आव हरनाङा बे सनारामावसो हर बेगखौ माने बड' पि एम ब्लगआ माने सोरां चेक खालामदो सोरां आब' चेक खालामदोनो जोंहा बड' पि एन होनदों गौतम बसुमतारी बेल आइकना अल जायाखै ब्र बेल आइकनानो अन जायाखैलै गौतम ब्र माबा सनाराम ब्र मा जाबावनांगौ जाखो दा बोरै बोरै अन खालामबावनांगौ जाखो जोंहा बड' पि एन ब्र आंखौबो मोननैसो होना होदोलै आंबो नोंनो मोनसे हरगासिनो नै बेलेग मबाइलजों नैबे आंनिनो बेलेग मबाइल आरोना बेजों हरगासिनो आं नोंनो गौतम ब्र माबा बड' पि एन ब्र नै जोंहा सनाराम बिटि वाइ ब्लगआ नाम्बार हरदों इयाव हर वाट्सएपआव हर होनना बुंदों नैबे नाम्बार हरदोंलै सनाराम ब्र'आ दे हरदो हरनोसैबो आंबो होननानै बुंदों आंखौ होनदों नामा बड' पि एनआ हरनोसै होननानै नैबे आंना नै गोजौआव दंना हायना बर'आ हायना बर'आ हाय हरदोंना बेनो आंनिया दै बेजों हरगोन आं नोंखौ बड' पि एन आंखौनो होनदों आरो ना नै हरगासिनो दे आङो बड' पि एन नैबे हायनाजों हरगासिनो आं नोंखौ नों आंनो अननानै होबानो जाबाय मोननैसो आंना इयो माबा नङा आरोना एक्सट्रा इदि नङा आरोना जायखिजाया इखौबो सालायो आरो आं मबाइलखौ इखौबो सालायो आङो फैद'आनो माथो माबा गैया गोलाव गैया नैबे 7 मिनिटखौनो नायनानै दोननोसै आं वास खालामना दोनबाय थानोसै 7 मिनिटखौनो दसे वास खालामना दोनथ'नोसै अबिनास ट्राइबेल ब्लग फैदों हेल' अबिनास ट्राइबेल बे ब्लग थेंक इउ आंनि चेनेलाव फैनायनि थाखाय थेंक इउ जोंहा बर'सो नामा फिथाय अबिनास ट्राइबेल ब्लगआ हेल' हाय फ्रेन्ड होनना बुंदों हेल' फ्रेन्ड हेल' कैसे है खाना खा के आया है क्या मेरे को हिंदी भी इतना नहीं आता हाँ जोंहा गौतम बसुमतारिया मा होनदों र' दे ब्र आं सनारामनो बै बेल आइकन जायैखौ हरनि बे बेल आइकन जायैखौ हरोनो आरोना सनारामनो दे जेबो नङा गौतम बर' हर दे हर जोंना आब' सना फैदों हाय आब' आगै हाय बड' आगै 7 दान जोंहा आब' सनाया थेंक इउ आब' सना आंनिखौ फैनायनि थाखाय थेंक इउ दै हाय बड' आगै 7 दान होनना बुंदोंलै बड' आगैखौ होनदों नामा बड' बेसे हरखो होनना बुंदों बड' सनाया सोंहरदों मा जाखो होनना बुंदों जेबो जायाखै आब' सना आलायअरन हाय आलायअरन फैदों जोंहा हाय होनना बुंहरदों थेंक इउ आलायअरन लाइक होना हो जोंहा लाइक होना हो लाइक होआखैबा आलायअरन दे जोंहा सोर लाइक होआखै लाइक होना हो दै जोंहा गासैबो सोरां आब'आ मा होनदों अन होनना बुंदों अन सोरां आब'आ सनाराम ब्र'आ मा होनदों दे ब्र' होनना बुंदों दे होनना बुंदों बड' सना आब' सना होदों सोरां एसडि सोरां आब'खौ बुंहरदों जोंहा अरुणाचल बेक ब्लग होन र' ब्लग होनबा होमबासो मोजां खोनायो औ वाव टेक्स होनना बुंदों
आं इंलिसखौ बारा रोङा दै मा होननाय जायोथाय जोंहा अबिनास ट्राइबेला खोनादों आलायअरन टिन पार्टि गेलेनो फै वाव आलायअरन मा टिन पार्टि गेलेनो जाखुरा नोंहालाय जारला जागोनलै नोंजों टिन पार्टि गेलेनो लिंहरदों नै जोंहा आलायअरना फुंखा फैदों जोंहा हेलौ फुंखा थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ हेलौ फुंखायानो हेलौ फुंखा होनना लिरहरबावदों आरो ना जोंना सनाराम ब्र'आ मा होनदों नोंमारगौमोन नामा आब' सोरां एसडि बेल अन जायाखै नामा होनना बुंदों आब' सोरांनाव सोंहरदों माबाया सनारामा सोंहरदों बेला अन जायाखै नामा होननानै बेलाथ' आं सापर्ट खालायनायाव अनानो दङ ओमफ्राय सोरनावबा अफ नामाथाय अबिनासआ होनदों अबिनास ट्राइबेल ब्लग होन ब्र' बिसोर सालाया बोरैबा जालांगोनलै ब्र' खारै ओंख्रि जाग्रा सालायब्रा जाद जाद होनफ्लांला आलायअरना मा होनदों तास गेलेनो फै अबाव तास गेलेनो लिंहरखोब्रा आलायअरना बरगयारि आदाया फैफिनबाय जोंहा सापर्ट होदो अनोबा आंखौबो जोंहा बरगयारि आदाया होनदों सापर्ट होदो आंखौबो होननानै जोंहा फैफिनबाय दहाय फैदोंमोन बरगयारि आदाया नै फैफिनबाय थांदोंमोन थेंक इउ आब' थेंक इउ आदा सालायानोथ' मा जाखो आंनालाय उन्दुनोसो ओंखारबाय नामा थेंक इउ बरगयारि आदा जोंना सोराङाबो मा होनदों अबिनासना खालि मालायखौ नेग्लेक्टआव दोननायसो बाथ्रायानो होनना जेबो नङा आब' सोरां माने जोंहाबो सालायब्रा मोजां गिदिङा नालाय जादों सनाराम ब्र' जादोंनो जोंहा सोराङाबो होनदों धोनस्रि बर' हाय फुंखासो धनिराम बर'आ फुंखासो आरोना सोराङाबो होनदों अबिनास एसे देरनायखाय उन्दैफोरखौ नायाहाय बाल ना बिटिवाइ होनना बुंदों बाथवाइ होनना बुंदों आरो ना बाथवाइ होनना बुंदों आरो उन्दैफोरखौ नायनो हाया बाथवाइ हौवाया मा जाहैबाय नाथाय मानो होननाय जायो नामाथाय आंबो बारा मिथिया जोंहा आलायअरना बुंहरदों गेलेगोन ना गेलेया आं दाहार हरगोन फैसा गैयाबा आंनियाव लाथ'नो हागोन फैसा जासिनाबो हरग्रा दंलै नै आलायअरना सोरबा गेलेयोबा गेलेहैदो दे गेमिं ब्र हाय फुंखासो गेमिं ब्र'आबो फुंखासोनो गेमिं ब्र सापर्ट खालामबाय दं नोंखौ सापर्ट खालामबाय दं नोंखौ होनदों सोरथो सापर्ट खालामगासिनोलै फुंखा ब्र नोङो आंखौसो सापर्ट खालामगासिनो नामा जोंहा गौतम ब्र'आ मा होनदों बोरैबासो मोनबाय आं होनना बुंबाय गौतम ब्र'आ बोरैबासो मोनबाय होननासो बुंदों बे नटिफिकेसन अन जायैखौनो होनदों नामा गौतम ब्र'आ सनारामा मा होनदों सनाराम ब्र'आ माथो जायाखै बुंदों आब' सोराङा माथो जायाखै होनदों आब' सोराङा मा जाबावनांगौ जाखो दा जायाखैबा नोंखौ खालामदों होनना बुंदों नामा बड'पिएन ब्लगआ जोंहा सोराङाबा मा होनदों नोंना बियो अबिनासआ आंखौबो होनदों नङा बियो अबिनासआ आंखौबो होनदों बेनिबा सानजारिखौबो मुगैयोना आं लाइभआवबो होनदों
बुंदों लाइन आब'नि लाइभआवबो होनदों नामा इयो जेबो नङा दे आब' जेबो नङा अबिनाश ट्राइबेल ब्लग दे मोजां दे बिदिनो लाइभ फैबाय था दे बिदिनो लाइभ फैबाय था जे होनना बुंदों जोंहा अबिनाश ट्राइबेला थेंक इउ ब्र थेंक इउ अबिनाश ट्राइबेल आलायरना तीन पार्टी गेलेनो फै होनना बुंदोंलै आलायरना मा तीन पार्टी गेलेनो लिंहरखोब्रा जोंहा पिएन नोंखौ खालामना होबाय दे आङो सापर्ट खालामना होबाय पिएन बड' पिएन my god बड' आगै दन खालामबाय दे दान खालामबायनो बड' आगै अबिनाश सापर्ट खालामदो प्लिज अबिनाश बड' पिएनआ लिंहरदों सापर्ट खालामनांगौनो गौतम ब्र'आ मा होनदों मिरा थांबाय नामा होनना सोंदों थांबायसो नामाथाय मिराया माथो कमेन्ट हरासै गौतम ब्र' बड' पिएनआ माने आब' सोरां चेक खालामदो आंबो चेक खालामदों आंबो होनना बुंदों आरो ना जोंहा बड' पिएन आं सापर्ट खालामबाय नै दै अल होबाय आं माबा नायबानो जाबाय कमेन्ट बेग हरफिननाङा आरोना इयाव हायनायाव बेग हरफिननाङा गौतम काम प्लिज होनना बुंदों माबा मोनहैबायलै सोरां चेक खालामदों आंबो होनना बुंदों गौतम ब्र'आ मा होनदों मिरानि चेनेलआ फुल एन्ड मा मिरानि चेनेलआ फुल मा होनना बुंदों आं आमा नामा ना मा होनखोथाय डाबल मा आं हमना मोनासैलै गौतम ब्र' जोंहा एबरगियारि आदाया मा होनखो गौतम सापर्ट होदो जोंहा एबरगियारि आदाया जोंहा रमि आगैया मा होनदों उन्दुनोसै आं गुड नाइट रमि आगै नों उन्दुनोसै नामा दे उन्दुयोबा उन्दुदो उन्दुनो ओंखारबायबा टाइमाबो बिराद जाबायना जेबो नङा उन्दुदो उन्दुनो ओंखारबायबा बड' पिएनआ मा होनदों गौतम काम प्लिज गौतम लिंहरदों नोंखौ बड' पिएन ब्लगआ जोंहा लाइक होआखैबा सोरबा होना होदोलै सोरबा लाइक होआखैबा बावदोंबा लाइक होनो सोराङा बुंदों दासो मोजां बुंदों बियो आं होननायखाय दासो मोजां होनदों जेबो नङालै आब' दे बरगयारि आदाया मा होनदों सनाराम सापर्ट होदो आंबो बेग हरगोन सनाराम सापर्ट हरनांगौनो जोंहा बरगयारि आदायाबो बेग हरफिनो आरोना बरगयारि आदाया बेग हरफिनो सापर्ट होदो होनना बुंदों जोंहा बरगयारि आदाखौबो आं मोनसे सापर्ट हरगासिनो दे आंनिफ्राय मोनसे सापर्ट हरगासिनो दं आं जौ लोंनो फै चिकेन एवगासिनो होनना बुंदों आलायरना बे चिकेन एवगासिनो आरोना आलायरन बड' पिएन आंनो जाय मोनसे सापर्ट हरगोन बिनो मोननै मोनथाम सापर्ट हरगोन आं जोंहा बड' पिएनआव माबा दंनो सापर्ट आइडि बुरजा दंनो माने इयो मोननै मोनथाम हरनो नागिरगासिनो सापर्ट हरबाथाय बड' मिक्स 1K फैदों हाय बड' मिक्स हाय होनना बुंहरदों हेल' बड' मिक्स 1K थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ के बड' ब्लग फैदों हाय ब्र' हाउ आर इउ जोंहा के बड' फैदों हाउ आर इउ होनना बुंदों थेंक इउ के बड' मोजाङानो दे आंना खबरा मोजाङानो जोंहा सोराङाबा मा होनदों मा ओंख्रि जाबोखोलै के बड'
सोराङाबा बड' आगै जेबो नङा दे हरदोंना हरदोंना हरदों आं फोथायो होनना बुंदों आरो ना हरदोंबा हरदों आं फोथायो होनना बुंदों जोंहा सोरां आब'आ बड' पिएनटिखौ औ थेंक इउ दे आंबो नोंनो 3 ना 4 हरबाय 3 ना 4 हरबाय 3 4 हरबाय होनना बुंदों आरो ना थेंक इउ होनना बुंदों सोरखौ होनदोंथाय थेंक इउ होननानै जोंहा सोरां आब'खौ होनदों नामा सोरां आब'खौ होनदों आलायारन जौ लोंनो फै आदा मिनिहरदों जौ लोंनो फै आदा जौ लोंनो लिंहरबाय दाखोलै आलायारना सोरां आब'आ मा होनदों हाय फुंखा होनहरदों सोरां आब'आ अबिनाश ट्राइबेला मा होनदों सोरां आगै समाया माखौबा गाज्रि मोनना दंना गाज्रि मोनलायनाङा दे माखौ गाज्रि मोनलायनांगौ गाज्रि मोना दे जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों दे सापर्ट हरदो लोगोफोर आं दानो गुबुन आइडिजों बेग हरगोन दानो गुबुन आइडिजों बेग हरगोन आरोना सनाराम सापर्ट हरनांगौनो बड' पिएन ब्लगआ मा खबर आब' सोरां मा ओंख्रि होनना बुंदों आब' सोरां मा ओंख्रि होनना बुंदों जोंहा गौतम ब्र'आ मा होनदों सनाराम ब्र' दासो नटिफिकेसना अल जाबाय ब्र' दासो अन जाबायनोलै अल जाबायनो सनाराम ब्र' गौतम ब्र'ना दासो अल जाबायनो आरोना बड' मिक्स मा होनदों हाय आब' सोरां नोंखौ बड' मिक्स होनहरदों हाय होननानै सनाराम ब्र'आ मा होनदों बड' पिएन बेसे आइडि दं बड' पिएन नोंनाव सोंहरदों आगै बड' आंहा दालि गाजर आलु मटर टमाट' बाव बुरजाथारलै आब' ओंख्रियानो जोंहा गौतम ब्र'आ मा होनदों सेक नायफिनो नामा सनाराम ब्र' सेक नायफिननो नामा होनना बुंदों सनाराम ब्र' नोंखौ गौतमा बड' पिएन ब्लगआ बरगयारि कम प्लिज लोगो खालामदो बरगयारि आदा नोंखौ माबा लोगो खालामनो लिंहरदोंलै माबाया बड' पिएनआ सनाराम ब्र'आ मा होनदों र' बरगयारि र' होनना बुंदों सोरां आब'आ मा होनदों बड' मिक्स आगै मा खबर बड' मिक्स आगै मा खबर होनना बुंदों सोरां आब'आ बड' पिएन गोथाव आब' सोरां गोथाव होनना बुंदोंलै जोंहा बड' पिएनआ सोरां आब'आ मा होनदों आंहा बेदर गैया लोमजाना दं सेलेन लानासो एसे मोजां मोनदों आब'आ दहायनो सेलेन लादों होनना बुंखादोंमोन जोंहा सोरनि लाइफआव खोनादोंमोनथाय जेनेबा लाइभआव खोन्थादोंमोन सोरां आब'आ लोमजागासिनो जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों गौतम दाहाय हरबावगोन आं सापर्ट गौतम ब्र' दा सापर्ट हरबावगोन होनना बुंदों जोंहा सनारामा बड' मिक्स वानखिया मा ओंख्रि जाया आब' सोरां मा ओंख्रि जादों मा ओंख्रि जाया होनना बुंहरदों बड' मिक्सआ सोराङाबो मा होनदों दङ आगै बड' मिक्स दङ आगै बड' मिक्स होनना बुंहरदों गौतम ब्र'आ मा होनदों नायफिननो नामा सनाराम ब्र' नायफिननो नामा होनना बुंदों गौतम ब्र'आ सनाराम बड' मिक्सआ जोंहा बड' मिक्सआ मेसेजखौ दानबायसो माथो मानो दानखोथाय सनाराम ब्र'आ होनदों मा होनदों नायदो ब्र' नायदो होनना बुंदों आरोना सनाराम ब्र'आ बड' मिक्स वानकेया गौतम आंखौबो लोगो खालामदो गौतम लोगो खालामनांगौनो बड' मिक्स वानकेखौ लिंहरदों बड' पिएन ब्लग सनाराम नों खिन्थालाय बेसे दं नोंनाव सनाराम ब्र' नोंनाव बेसे दं सोंहरदों बड' पिएनआ बेसे दंनो ओमफ्राय सोराङाबा मोनदों अबिनाश आगै आं गासैखौबो अनो बाट नों आंनि लाइफआव बुंनाङामोन
गोबां मानसि थायो सानजारियानो जा गवालपारायानो जा बड'आ बड'खा आगै you understand bro अबिनाश होनना बुंहरदो आरो ना माने इंलिसबो मोननैसो होदोंलै आब'आ आं बारा बुजिया जोंहा अबिनाशखौ नुदों आरो ना सोरां आब'आ सनाराम ब्र मा होनदों ए बरगयारि आं भिडिअ नायना सापर्ट हरबाय जोंहा ए बरगयारि दा सनाराम ब्रआ सापर्ट हरबाय नोंनो भिडिअ नायनानै बड' पिएनआ मा होनदों नोंजों नङा नोंजों नांखांखानाय बायदि मोनदों सनाराम होनना बुंदों सनाराम नोंजों नांखांखानाय बायदि मोनदों बड' पिएनआ बड' मिक्स वान के मा होनदों बड' पिएन फैद' निउ लोगो खालामदो गोदान लोगो खालामदो नै बड' पिएन नोंखौ लिंहरदों बड' मिक्सआ गौतम ब्र मा होनदों बड' मिक्स वान के अके खालामनि र' नों बेक सापर्ट खालाम बेक खालामफिननांगौनो बड' मिक्स वान के गौतम ब्र'आ जोंना सापर्ट खालामहैनो नागिरदों आरो ना सापर्ट बेक खालामलायबानो जाबाय बड' पिएनआ मा होनदों फुंखा गेमिंसोमोन आं गाइसमोन बड' पिएनआ फुंखा गेमिंमोन आरो ना दा माने नाम सोलायबाय नामा नाम सोलायबाय खोमा जोंहा सनाराम भिडिअ मा होनो सनारामा मा होनो ब्र'आ दंलै आं आइडि दं बावो नामासो सोंदों आइडि दंबावो नामा होनना सोंदों आरो ना माने दंखायोनो माबाया सिगाङाव माखासे दंखायो आरो ना बड' पिएनआ मा होनदों बड' मिक्स आं दंखायो माथो आंखौ लोगो खालामना लादो आंखौ लोगो माबा बड' मिक्स नोंजों बड' पिएनआ दंखायोनो ओमफ्राय बेखौ लोगो खालामनांगौनो आरो ना बड' पिएनखौ बड' मिक्सआ अके गौतम 1 मिनिट आई एम बेक गौतम जोंहा बड' मिक्सआ होनदों बेक खालामगोननो गौतम नोंखौ गौतमा मा होनदों बड' सापर्ट खालामबाय नोंबो बेक सापर्ट खालामहरदो बड' सापर्ट खालामबायनो नोंबो बेक खालामहरदो होनना बुंदों आरो ना जोंहा बड'आ बड' सानैसो दं दे बड' मिक्स दङ बड' पिएन दङ जोंहा बड' मिक्सआ मा होनदों दङबालाय दे आरोना दङ होनना बुंदों आरोना जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों गासै आइडिजों 13ता माने मेन आइडिजों 13ता होनना बुंदों आरो ना गासै सनाराम ब्र'ना मेन आइडिजों 13तानो बड' मिक्सआ मा होनदों जोंहा अके ब्लु होलाया दा ब्लु होगासिनो दे जोंहा ब्लु होगासिनो जोंहा थिगानो जाबाय दे माबा खनसे कमेन्ट होनायलाय ब्लु जाबाय दे अबेयाव थांखोथाय जोंहा सोराङाबा मा होनदों सनाराम आगै आंनो हर होनना बुंदों आरो ना सनाराम ब्र' सोराङाबा बिहरदों आरो ना जोंहा बड' मिक्स वान के मा होनदों सनाराम आंखौबो हर होनना बुंदों बड' मिक्सआ सनाराम जोंहा सोराङाबा बड' मिक्स आं दावखोलांगासिनोलै बड' मिक्स आं हरनि दे नोंबो दंबा हर होनना बुंदों ना बड' मिक्स आं हरनि दे नोंबो दंबा हर होनना बुंदों बड' मिक्स जोंहा सोराङाबा गैयाबा नाङा होनना बुंदों सोराङाबा सनाराम गाज्रि मोनबाय नामा नों ब्र
Sonaram गाज्रि मोनबाय नामा होनना सोंहरदों गौतम ब्र'आ। बरगयारि आदाया मा होनदों? बड'पियान ब्र' आंखौबो खालामदो। बरगयारि आदाया माबा बड'पियान ब्र' नोंखौ खालामनो होदों आरोना, आंखौबो खालामदो होनना बुंहरदों। जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों? नों फुंखा गेमिंसोना? नों फुंखा गेमिंसोना होनना बुंहरदों आरोना। फुंखा गेमिंसोनो इयो माबाया बड' मिक्सामोन नामाथाय। बरगयारि आदाया मा होनदों? अके सनिराम अके होनहरदों। सनिरामा मा होनदों? मोनाखै गौतम होनना बुंदों सनाराम ब्र'आ। मोनाखैनो गौतम ब्र'। माखौ मोनाखैथाय? जोंना बड'पियान ब्लगआ मा होनदों? औ सनाराम नाम सोलायफ्लांबाय ब्र'। नाम सोलायफ्लांबाय। जोंहा बड'पियानामोन आरोना फुंखा गेमिंआ, नाम सोलायफ्लांबायनो। गौतम ब्र' मा होनदों? वाट्सएपआव SMS खालामनि नाय आं हरनि होनना बुंदों आरोना। नाय आं हरनि होनना बुंदों। वाट्सएपआव SMS खालामनो। जोंना बड' मिक्स वान के मा होनदों? गौतम खालामबाय सापर्ट 17 जन जाबाय नोंना। 17 जन जाबायनो गौतम नोंना सापर्ट खालामबायनो बड' मिक्स वान केआ। सनाराम ब्र'आ मा होनदों? साबैसे मोनखो दिनै गौतम? साबैसे मोनखो दिनै गौतम होनना बुंदों माबाया सनाराम ब्र'आ। सनाराम ब्र'आ मोनाखै गौतम, मोनाखैनो। सनाराम ब्र'आ साबैसे मोनखो दिनै गौतम दिनै साबैसे मोनखो होनना सोंगासिनो सनाराम ब्र'आ। बड'पियान बरगयारि आंखौ सापर्ट खालाम, नोंनो दानो मोननै मोनथाम आइडिजों सापर्ट होगोन। बरगयारि आदा नोंखौ पिएनआ सापर्ट खालामनो होदों, दानो मोननै मोनथाम आइडिजों सापर्ट खालामफिनगोन आरोना, बेक खालामफिनगोन नैयो बड'पियाना। बड' मिक्सआ मा होनदों? अके आब' सोरां 3 आइडि। सोरां आब' 3 आइडिनो जोंहा बड' मिक्स वान। बरगयारि आदाया मा होनदों? ब्लु हो ब्र'। आदा होगासिनो दै। बिनांगौल', बिबानो होगोन आं। थांनाय समाव खोन्थालां दे जोंना लोगोफोर, थांनाय समाव खोन्थालां। आं बोखारजोबना होगोन दे ब्लुखौ, दानफानाङा ब्लुखौ। दे आदा होबाय दे। बरगयारि आदा ब्लु होबाय आङो। बड'पियाना मा होनदों? बड' मिक्स कम 3 आइडिसो। बड'पियाना लिंहरदों 3 आइडिसोनो। जोंना गौतमा मा होनदों? सनाराम आं बै साबैसे बेक सापर्ट मोनाखैलै ब्र'। सनाराम आंबो सासेबो बेक सापर्ट मोनाखैलै ब्र' होनना बुंहरदों जोंना गौतम ब्र'आ। बड' मिक्सआ मा होनदों? बड'पियान दंखायो फ्रेन्ड। बड' मिक्सनि सापर्ट दंखायोनो। जोंना सनाराम ब्र'आ मा होनदों? आं ओंखारनोसै गाइसमोन। जोंना सनाराम ब्र'आ नों थांसै नामा? थांसैबा ब्लुखौ बोखारना होनोसै आङो। जोंना गौतम ब्र'आ मा होनदों? माखौ मोनाखै सनाराम बुंलाय। सनाराम ब्र' माखौ मोनाखै होनना बुंहरदों गौतमा सोंहरदों। बड'पियाना मा होनदों? ओइ बड' मिक्स 3 आइडिजों फै सापर्ट खालामलायनि। बड'पियाना लिंहरदों बड' मिक्स नोंखौ 3 आइडिजों खालामलायनो होननानै। सनारामा मा होनदों? गाज्रि मोनाखै बुंदों गौतम। गाज्रि मोनाखै होननासो बुंदों आरोना गौतम नोंखौ। जोंना मोनाखै होनना बुंदों। सनारामा बेखौ सोंहरदों। गाज्रि मोनाखै होनना बुंदों आरोना। बड' मिक्स वान के मा होनदों? हाय बरगयारि आदा नोंखौ हाय होनना बुंहरदों बड' मिक्सआ। सोराङाबा मा होनदों? बड' मिक्स आगै हरबाय 3 आइडि दान। बड' मिक्स आगै 3 आइडि दान होनना बुंहरदों सोरां आब'आ। जोंहा गौतमा मा होनदों?
सानैल' सापर्ट मोनदों ब्र सानैल' सापर्ट मोनदों आरोना गौतम ब्र आंथ' नोंनो सापर्ट हरखादों दै मोनसे आं मोनसे हरखादों नोंनो आंनि बेलेग मबाइलजों जोंहा गौतम ब्र'आ मा होनदों बड'मिक्सआ सापर्ट मोनाखै आं बड'मिक्स सापर्ट मोनाखै आं बड'मिक्स सापर्ट मोनाखैनो आलायअरन हाय बाब आलायअरना दासो हाय होनहरबावबायलै बड'मिक्स मानसिया मा होनखो सोरां आब' नोंनाव बेसेबां आइडि दं हरलाय आंनाव 3 आइडिल' दं अननानै हर जोब सोरां आब' अननानै हरजोबनांगौनो बड'मिक्स 1K नै इनाव 3 आइडि दंनो बड'मिक्सनाव 3 आइडि दंनो आरोना अननानै नोङो हरजोबनांगौनो आब' सोरां जोङो मा होनदों दा हरगोन दे आब' सोरां होनना बुंहरबावदों बड' जोंहा आब' सोराङा मा होनदों बड'मिक्स आगै 6 हरनि दे 3 दंब्ला हर बड'मिक्स आगै 6 हरनि दे होनना बुंदों आरोना मोनथाम दंब्ला हर होनना बुंदों जोंना बड'पियाना मा होनदों गौतम ब्र बेग होदो प्लिज गौतम ब्र बेग होदो होनना बुंदों बड'पियाना नोंखौ सापर्ट खालामबाय नामाथाय बड'पियाना बेग हरदो होनना बुंदों आरोना बड'मिक्सआ मा होनदों सोरां आब' दंखायो होनना बुंबाय माथो सोरां आब' दंखायो होनना बुंदों बड'पियाना मा होनदों चेक खालामदो गौतम आंना 18 जाबाय नोंना 18 जाबाय 18 जाबायनो गौतम ब्र नोंना चेक खालामनो होदों सोरां आब'आ मा होनदों बड' आगै हरबाय 3 दान मोनथाम हरबायनो सोरां आब'आ बड' आगै बड' नोंखौ मोनथाम हरबायनो बड'आ मा होनदों बड'मिक्सआ थेंक्स आब' सोरां नोंखौ थेंक्स होनना बुंदों आरोना आब' सोरां गौतम बसुमतारिया मा होनदों बड'मिक्सआ सापर्ट हरबाय नों बड'मिक्स सापर्ट हरबाय नों मानो हरासै बेक सापर्ट जोंहा गौतम ब्र'आ मा नुदों बड'मिक्स सापर्ट हरबाय आं मानो हरासै बेक सापर्ट मानो हरासै होनना बुंदों आरोना बड'मिक्स जोंहा गौतम ब्र'आ बड'मिक्सआ मा होनदों हरबाय दहायनो हरबाय पिडि दहायनो पिडिखौ आं बारा बुजियासै पिडिखौ बारा बुजि मोनासै आं मा होनखोथाय जोंहा बड'मिक्सआ होनदों 16 जनाव आं 17 जन खालामदों 16 जनाव 17 जन खालामदोंनो नोंनो नोंनिखौ गौतम ब्र बड'मिक्सआ 16 जनाव 17 जन खालामना होदोंनो आरोना दा बरगयारि आदाया मा होनदों सोरां सिस्टार आंखौ अनदो बोरा गुबुन आइडिजों अननांगौनो बरगयारि आदाखौबो सोरां आब' जोंहा गौतम बसुमतारिया गौतम ब्रह्म होनदों बड'पिएन ब्लग I am support him waiting please waiting खालामनांगौनो दसे नेथ'नांगौनो बड'पिएन नोंखौ सापर्ट खालामगासिनो जोंहा गौतमा दसे नेथ'नांगौनो जोंहा टुइन ब्लासना फैलायबायलै टुइन ब्लासन हेल' एभ्रिवान होनना बुंहरदों हेल' एभ्रिवान होनना बुंहरदों टुइन ब्रेसन थेंक इउ स' माच माय लाइफ रोंलालै आङो इंलिस रोंला बेनिफ्राय मेरा लाइफ में आने के लिए थैंक यू टुइन ब्रेसन थैंक यू हाउ आर यू गाइस होनना बुंहरदों गाइस माबोरै दं होनना सोंहरदों जोंहा माबाया टुइन ब्रेसना टुइन ब्रेसन I am fine I am okay जोंहा बड'मिक्सआ मा जाखो बड'मिक्सआ जोंहा मेसेजखौ दानबायलै बड'मिक्स 1K मा नुदों पिडिलार फालां
dं पेडलार फ्लांदों पिडि लिरफ्लांदों फ्रेन्डसोमोन फ्रेन्डसोमोन आरोना पिडि लिरफ्लांदों माने दे जेबो नङा दे लिरफ्लांबाबो जेबो नङा मिस्टेक जाबाबो दाननाङा आरोना मेसेजखौ जेबो नङा दे जोंहा बड' पिएनआ मा होनदों बरगयारि नोंनो 2 आइडिजों हरगोन आं जोंहा पिएनआ होनदों आरोना बड' पिएनआ बरगयारिया दा नोंनो 2 आइडिजों हरगोन होनना बुंदों आरोना माने बेखौ सापर्ट खालामनांगौ बरगयारि आदा मा प्लिज कमप्लिट सापर्ट बरगयारि आदा बियो माबा रोङा दे हिन्दीबो रोङा इंलिससो बुङो मानसियानो इंलिसबो मा मानसिथाय आंजों लोगो दं आरोना दे इंलिसनि लिंहरना ला टुइन ब्र प्लिज कमप्लिट सापर्ट बरगयारिया बुंदों बड' मिक्स वान के मा होनदों आब' सोरां दा हरगोन दै आं सापर्ट आइडिजों दा हरगोननो आब' सोरां नोंनो जोंहा गौतम ब्र'आ मा होनदों बड' नोंनि चेनेलखौ मोनाखै माथो बड' नोंनि चेनेलखौ मोनाखै माथो होनना बुंदों गौतम ब्र'आ सोराङाबो मा होनदों अन दङ जोंहा माथो रिकानि जालायफोरा जोंहा बड' पिएनआ मा होनदों गौतम आंनिखौ नामा होनना बुंहरदों बड' पिएनआ टुइन ब्र'सना मा होनदों हेल' गाइस आई एम फ्रम वेस्ट गार' हिल्स मेघालया एन्ड आई एम ए गार' और आशिक यूट्यूबर गार' और आशिक यूट्यूबर होनना बुंदों आरोना जोंहा ये इउटुबारा माबायो खोमालै बायदिसिना निउस हगारो नामाथाय ब्रासन बड' मिक्स वान के आदा नाव ब्लु बे माने बड' मिक्स वान के मा होनखोथाय ब्लु बे ना मा होनखो आं बुजिखोनो मोनासैलै टुइन काम प्लिज सापर्ट बड' पिएन ब्लगा होनदों टुइन काम प्लिज सापर्ट बड' पिएन ब्लग गौतम ब्र'आ मा होनदों बड' पिएन ब्लग सापर्ट खालामबाय सापर्ट मी प्लिज सापर्ट खालामफिननांगौनो बड' पिएन ब्लग नोंखौ सापर्ट खालामबायनो जोंहा गौतम ब्र'आ सोराङाबो मा होनदों दे आगै 6 डन बड' मिक्स आगै नोंखौ 6 डन खालामबायनो जोंहा आब'आ सोरां आब'आ बड' मिक्सआ मा होनदों थेंक्स आब' सना सोरां होनना बुंहरदों बड' मिक्सआ थेंक इउ होनना बुंदों बड' पिएन ब्लगआ मा होनदों गौतम नोंखौ सापर्ट होबाय आं 18 जाबायना नोंना 18 जाबायनो माथो बड' माबा 18 जाबायनो गौतम ब्र' नोंना सापर्ट होबायनो जोंहा अमेश हाज'वारि मोनफैनो हादों नै दासो अमेश हाज'वारि थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ माब्रै उन्दुनो ओंखाराखै नामा ओंखामफोर जाखांबाय नामा हाय ब्र' होनना बुंदों हेल' उमेश ब्र' हेल' जोंहा जाय लाइक होआखै लाइक होना हो प्लिज लाइक होना हो जोंहा सोरां आब'आ मा होनदों हाय होनना बुंदों बरगयारि आदाया मा होनदों सोरां सिस्टार आंखौ 6 आइडिजों हेफाजाब होदो जोंहा बरगयारिया होनहरदों सोरां आब' 6 आइडिजों हेफाजाब होनांगौनो जोंहा सोरां आब'आ मा होनदों उमेश होनना बुंदों उमेश लिंहरदों सोरां आब'आ मा होनदों प्लिज सापर्ट होनना बुंदों प्लिज सापर्ट खालामनांगौनो उमेश ना गौतम ब्र'आ मा होनदों आं नोंनि चेनेलखौ चेक आउट खालामाखै आं ना माने आं नोंनि चेनेलखौ
चेक आउट खालामाखै आं ना मोनदों अमेसा हाजवारिया मा होनदों दासो जाखांना नायदों आं ब्र वाव दासो जाखांदों आरोना उमेश थेंक इउ जाखांनानै फैनायनि थाखाय मा ओंख्रि जाबोखोलै उमेश लाइफोरखौ दामना होलाबै घन्टाफोरखौ बड'पियान ब्लगा मा होनदों अमेश सापर्ट खालामदो बेग हरगोन प्लिज अमेश सापर्ट खालामनांगौनो जोंहा बड'पियानखौ सापर्ट हरगोननो जोंहा अमेशआ आंनिनो लोगो दै माबा दायो बेलेगाव दङ आरोना मानसिया माने लोगोआव गैखाया जोंहा अके सोराङाबो अके होनना बुंहरदों उमेशआ जोंहा उमेशआ सापर्ट खालामगोननो गाहाम होनना बुंदों आब' सोराङा लिंहरदों जोंहा गौतम ब्रह्म होनदों सोरां आब' उन्दुनो ओंखारा नामा आब' ओंखाराखै नामा आब' होनना सोंहरदों जोंहा गौतम ब्र'आ सोरां आब' जोंहा उमेशआ मा होनदों सोरां आब'जों दंखायो माथो आं सोरां आब'जों दंखायोनो माबाया उमेशआ सोरां आब'जों दंखायोनो सापर्ट जोंहा मा तिवारि कुकिं ब्लग फैदों दिगन फंबाय नोंनि गुबुन आइडिजों आंनिखौबो खालामदो मायाव फरायदोंमोनलै आङो तिवारि कुकिं ब्लगसो फरायदोंमोन तिवारी कुकिंग ब्लॉग थैंक यू मेरा लाइव में आने के लिए थैंक यू थैंक यू मेरा लाइव में ज्वाइन होने के लिए कैसा है आप खाना खुना खा के आया है क्या राम राम जी जय श्री राम जी जय श्री श्री जय श्री राम तिवारी जी बय गैया जादों होनदों दिगन फंबाय नोंनि गुबुन आइडिजों आंखौबो खालामदो खालामगोन आदा आं सापर्ट खालामगोन र' सापर्ट खालामगोन आं जेबो गैया आदा नोंनि चेनेलाव थांगासिनो आं नैबेजों थांगासिनो आं नैबे मबाइलजों नोंनि चेनेलाव बरगयारि नोंनि भिडिअखौ वाच खालामगासिनो दे आदा नोंखौ फुल वाच खालामनि र' दाथों बबेयाव मोनहैखोथाय दे आंबो चेक खालामनि र' जोंहा आब' सोराङा चेक खालामनि दे तिवारी कुकिं ब्लग क्या सब्जी खा के आया तिवारी कुकिंग ब्लॉग जी क्या सब्जी खा के आया प्लीज बताओ प्लीज सभी लोग लाइक नहीं दबा तो एक लाइक दबा दो प्लीज उमेश हाजवारिया मा होनदों बड'पियान ब्लग जागोन दे खालामगोन जोंहा बड'पियान ब्लग खालामो उमेशआ जोंहा गौतम ब्र'आ मा होनदों निउ फ्रेन्ड दंबा सापर्ट खालामदो ना प्लिज निउ फ्रेन्ड दंबा सापर्ट खालामनांगौनो जोंहा गौतम ब्र'खौ बड'पियाना मा होनदों तिवारी कुकिंग ब्लॉग सपोर्ट प्लीज बैक करेगा तिवारी जी आपको बैक करेगा बोल रहा है बड'पियान ब्लॉग सपोर्ट करने के लिए बोल रहा है प्लीज सपोर्ट करो श्योर बैक करता है वो लोग बारा रोङालै माबाखौबो हिन्दीखौबो बड'पियाना मा होनदों तिवारी कुकिंग ब्लॉग सपोर्ट प्लीज बैक करेगा सपोर्ट करने के लिए बोल रहा है तिवारी जी बड'पियान भी बैक करेगा बोल रहा है जोंहा सोराङाबो मा होनदों आं खालामबाय दे आगै उमेश साब दंमोन आनसाब दंमोन उमेश माने सापर्ट खालामलायदोंबाबो आनसाब जाफिनो नालाय दा आनसाब जाना दंमोननो खालामना होफिनबायनो आरोना सोरां आब'आ जोंहा बड' मिक्सआ मा होनदों आब' सोरां उन्दुदो हिनजाव मानसिया थाब उन्दुबा गाज्रि होनो थाब उन्दुबा गाज्रि होनो होनना होनदों बड' मिक्सआ आब' सोरां नोंखौ थाब उन्दुआबा गाज्रि होनो होनना बुंदों आरोना दे जेबो नङा दे माथो गाज्रि होननो होनग्राया होनबाय थागोन जोंहाबो साब खालामफिनबाय आगै उमेश साब खालामफिनबायनो आरोना उमेश नोंखौ जोंहा बड' मिक्सआ मा होनदों दा खालामना हरगोन आं आब'सो
सोरांस्रि दा खालामना हरगोन दै आब' सोरांस्रि नोंनो आब' सोरां बड' मिक्सआ जोंना आब' सोरां मा होनदों 5 दन ए बरगयारिया दा 5 दन मोनबा हरबायनो जोंहा सोरां आब'आ गावजों गाव अनलायनांगौ बिदिनो हरलायनांगौ जोंहा सोरां आब'आ मा होनदों अरजाया आगै बड' मिक्स अरजायानो जोंहा सोरां आब'आ होनदों जोंहा तिवारी कुकिंआ मा होनदों आलू गोभी टमाटर की सब्जी मटर की अच्छा बहुत अच्छा है आलू गोभी टमाटर मेरा भी आलू गोभी टमाटर ही था सब्जी आज वही सब्जी था मेरा भी बरगयारि आदाया मा होनदों अके सोरां सिस्टार होनना बुंहरदों आब' सोरां नोंखौ बरगयारि आदाया जोंहा बड' पिएनआ मा होनदों अमेश आंखौ सापर्ट खालामबाय बेक होदो प्लिज नोंखौ सापर्ट खालामबाय उमेश बेक हरफिननांगौनो उमेश थेंक इउ आब' सोरां थेंक इउ आब' सोरां होनना बुंहरदों उमेशआ बड' मिक्स वानके मा होनदों दे आब' सोरांस्रि होमबा नोंनि गोसो होनना बुंदों आरोना बड' मिक्सआ मानसि मोजांखौबो गाज्रि होनो गाज्रिया गाज्रिखा होनखायो डन्ट केयार बड' मिक्स आगै वाव थेंक इउ आब' डन्ट केयार आरोना केयार खालामनाङा जेबो बुंग्राया बुंखायो आरोना जेबो नङा हे भाई हम शपथ करके क्या करेंगे वो पहले बोल आप कर लीजिए ना बोल दीजिए ना बोलो दीजिए पहले वो लोग कर ले हम कर देंगे हे भाई हम शपथ करके क्या करेंगे वो पहले बोल हम सपोर्ट करके क्या करेंगे वो पहले बोल आप कर लीजिए ना बोल दीजिए पहले वो लोग कर ले हम कर देंगे वाह क्या बोल रहा है वो पहले करने के लिए बोल रहे हैं ना आप बेक करेगा बोल रहे हैं ना तिवारी जी मेरे को हिंदी भाषा भी इतना नहीं आता है और आप इतना लंबा लंबा लिख के दिया तो मेरे को समझ में नहीं आता है थोड़ा छोटा छोटा लिख के दे तो समझ जाता है मैं यहाँ ये बोल गया रे तिवारी सिस्टर प्लीज सपोर्ट आई एम बैक सब्सक्राइब ओके तिवारी जी आपको प्लीज सपोर्ट बोल रहा है वो ये बोल गया रे बैक करेगा बोल रहा है जोंहा उमेश हाज'वारिया मा होनदों बड' पिएन ब्लग खालामबाय आं भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरबाय आं जोंहा बड' पिएन नोंखौ सापर्ट खालामबायनो उमेशआ कमेन्ट हरखाबायनो जोंहा गौतम ब्र'आ जोंहा मेसेजखौ दानबाय तिवारी कुकिं ब्लगआ मा होनदों तिवारी जी क्या बोल रहा है भाई आपकी बात समझ में नहीं आता है थोड़ा सा अगर हमें समझाना अभी कैसा समझाओ आपको तिवारी जी वो लोग बोल रहा है आपको बैक कर देगा बोल रहा है आपको सपोर्ट करने के लिए बोल रहा है सभी तो बैक सपोर्ट कर देता है शेयर सपोर्ट करता है सभी ये सपोर्ट कर लीजिए सभी वीडियो देख के कमेंट कर लीजिए फिर कमेंट देख के पिक कर देता है सभी बड' पिएन ब्लग थेंक यू उमेश आंखौबो सापर्ट होबाय नोंखौबो सापर्ट होबाय आं होनना बुंदों बड' पिएनआ सापर्ट होबाय आरोना उमेश नोंखौबो तिवारी कुकिं ब्लगआ मा हिंदी में बोलिए ना भाई हिंदी में बताइए अच्छा पूरा इधर तो बोडो लैंग्वेज में लिख रहा है कैसा मैं हिंदी में पढ़ो अभी हिंदी में तो पढ़ नहीं पाएगा ना अभी बोडो में लिख रहा है सब बोडो भाषा में लिख रहा है
जोंहा उमेश हाज'वारिया मा होनदों ए बरगयारि प्लिज सापर्ट ए बरगयारि आदा सापर्ट खालामनो लिंहरदों उमेशआ जोंहा सापर्ट खालामलाय उमेशआ आंनिनो लोगो आरोना ए बरगयारि आदा माने इयो बेलेगाव थायो आं बेलेगाव थायो आरो माने होमबाबो आंनिनो लोगो ए बरगयारि आदा नोंखौ आङो सापर्ट खालामबाय दै आदा ए बरगयारि आदा कमेन्टसो हरनाय जायाखै कमेन्टखौ आङो जाला माला लिरना होनोसै आङो ए बरगयारि आदा नोंखौ सापर्ट खालामना होबाय दे आङो कमेन्ट लिरना हरदों आं जोंहा उमेशआ लिंहरदों ए बरगयारि उमेश आंखौबो खालामदो फंबाय उमेश खालामनांगौनो ए बरगयारि आदाया बड'पियान ब्लग ए बरगयारि नोंखौ 2 आइडिजों सापर्ट खालामनो थांगौ ब्र ए बरगयारि आदा नोंखौ बड'पियाना 2 आइडिजों सापर्ट खालामनो थांगासिनो दै तिवारी कुकिं किया बोल रहा है फुल सपोर्ट चाहिए फुल सपोर्ट करिए फुल सपोर्ट करने के लिए बोल रहा है तिवारी जी फुल करने के लिए बोल रहा है फुल सपोर्ट करके फुल करके कमेंट कर दीजिए तो पता चल जाता है देख कर देगा तिवारी जी भी बड' मिक्सआ मा होनदों बड'पियान 2 आइडिजों हरदो आंखौबो बड' मिक्सनोबो हरनांगौनो 2 आइडिजों ए बरगयारि आदाया मा होनदों अके ब्र पियान होनना बुंहरदों ए बरगयारि आदाया गौतमा मा होनदों जोंहा गौतम ब्र'आ लोगो निउ सापर्ट खालामग्रायानो लोगो निउ सापर्ट खालामग्रायानो सापर्ट गैला माथो सापर्ट खालामदों निउ दंबा सापर्ट खालामदों निउ दंबा जोंहा उमेश दंमोन माबा गौतम ब्र उमेश दंमोन उमेशजों लोगो दंना गैया उमेशजों लोगो खालामना ला बेनिफ्राय जोंहा तिवारी कुकिं फैदों तिवारी कुकिं जी है उसके साथ ट्रेन कर ले सकता है आपका पास नहीं है तो गौतम सोरां एसटिया मा सोरां आब'आ मा होनदों बड' मिक्स आगै गावनि थांखांनायखौ होसोनोब्ला गुबुन बुंनायजों सोलियोब्ला जिउआव साक्सेस जानो हाया आगै सना वाव साक्सेस जानो हायाथ' आरो गावनि थांखिखौ होसोनोब्ला गुबुन बुंनायजों सोलियोब्ला जिउआव साक्सेस जानो हाया होनना बुंदों आरोना आब'आ बिराद मोजां बुंदों आब' नोङो नंगौ थारैनो जोंहा उमेश हाज'वारि मा होनदों ए बरगयारि खालामबाय आं भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरबाय ए बरगयारि आदा नोंखौ उमेशआ सापर्ट खालामहरबायनो आरोना बे खालामहरबानो जाबाय बड' मिक्सआ मा होनदों गौतम आंखौ बेक खालामाखै बहा बेक खालामदों माने गौतम माबाया बेक खालामाखै होनना बुंगासिनो बड' मिक्सआ नोंखौ ए बरगयारि आदाया मा होनदों सैथो खोथा सिस्टार सोरां सैथो खोथा होनदों ए बरगयारि आदा बड'पियाना मा होनदों ए बरगयारि हरबाय आं 405 जाबायनो आदा नोंना साबसक्राइबारा 405 जाबायनो ए बरगयारि आदा जोंहा उमेशआ मा होनदों गौतम लिरदोंमोन नामाथाय गौताल' जाबायना उमेश मोजां लिर बड' मिक्सआ मा होनदों वाव आब' गाज्रि होनजानो नाङा आब' सोरां खुगा नाङो गाज्रि होनजानाङा होनो आरोना आब' सोरां खुगा नाङो होनना बुंदों तिवारी जी हंस तिवारी जी हंस रहा है ना आप तो समझ में नहीं आ रहा है ना हम लोग का भाषा
तो क्या करूँ अभी, आपको कैसा समझाऊं मैं? अभी तो भाषा अलग अलग हो गया, कैसा समझाऊं आपको? ठीक है, आपको ब्लू चाहिए तो ब्लू दे देता, आप सभी को सपोर्ट कर दीजिए, आपको भी बैक सपोर्ट कर देगा वो लोग। कमेंट देख के बैक सपोर्ट कर देगा। आपको ब्लू चाहिए तो दे देता है मैं, आप सपोर्ट कर लीजिए वो लोग को भी, कमेंट करो। जोंहा शिव फुजानि बक्सआव भाषण होगासिनो, खाथियावनो, ओंखायनो उन्दुनो ओंखाराखै आरो सानाव सेलेन लानानै उन्दुनाय जादों आगै होनना बुंदों आरोना। माने शिब फुजाया शिबरात्रिया थांबाय नामाथाय होमबा? आंथ' मिथियानो माथो। शिबरात्रि थांबायना? माने फासन सोलिगासिनो आरोना। एबरगियारिया देमान्द अके, आंबो गाबोनहाय खम जाफिनोलै आंना ब्रह्मपियान। गाबोनहाय खम जाफिनो आरोना जोंहा एबरगियारि आरोना। दा मा खालामनो नोंसोरो बेक टु बेक लालायोना 24 हरनि उनाव लालायो? 24 हरनि उनाव लालायबाथाय खमाया होनना बुंदों आरोना मानसिफ्रा। नोंसोरसो दा बेक टु बेक लालायो ना मायो, लालायबानो जाबाय। जोंहा तिवारी कुकिंग जी क्या बोल रहा है? हमको भी तो आप लोग की बात समझ में नहीं आती है, लेकिन फिर भी लगे रहे हैं ना समझने के लिए। अच्छा ठीक है, लगे रहो तिवारी जी, समझ जाएगा बाद में धीरे धीरे। हम लोग जो बोल रहे हैं ना उसको थोड़ा सुन के समझ जाएगा थोड़ा थोड़ा। अभी तो ऐसा समझा आपको। अरजाया दे आब' दा थोब उन्दुबानो जाबाय दाहाय थाब उन्दुबानो जाबाय होनना बुंदों आरोना। एबरगियारिया देमानदों अके ब्र' लाइक हरदों, लाइक डान। बड' मिक्सआ मा होनदों? बड' मिक्स 1K। जोंहा गौतमा मा होनदों? बड' मिक्स 1K मा बखौ नों फोथाया? मा बुंखो नों फोथाया? मा बुंखो नों फोथायाबा आंखौ बै आनसाबस्क्राइब खालामना दोन, गाज्रि मोनबायबा दै। गाज्रि मोनबायबा मानो फोथाया होनना बुंदों आरोना बड' मिक्स। माने जुदि फोथायाबा आंखौबो आनसाबस्क्राइब खालामना दोन होनना बुंदों जोंहा गौतम ब्र'आ। मानो फोथाया होनना बुंदों। माने कमेन्ट होलायदोंना होलायाखै नोंसोरो? कमेन्ट होलायदोंबाथ' माथो मिथिलायनांगौ माथो। एबरगियारि बड'पियाना मा होनदों? एबरगियारि मानो खमायफिननांगौ होनना बुंदों आरोना एबरगियारिया दा मानो खमायफिननांगौ होनना बुंदों। खमायफिनो आंनाबो खमायनायालाय बेबायदि लालायनाया। ओमफ्राय उनाव भिडिअ नायलायबा फैफिनो आरोना उनावहाय। अबाव थाखोथाय? जोंहा फ्लिप्स नार्जारि फैदों, थेंक इउ फ्लिप्स नार्जारि, आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। हमको भी सपोर्ट करो प्लीज। जोंना फ्लिप्स नार्जारिया होनदों हमको भी सपोर्ट करो प्लीज। ठीक है, सपोर्ट करेगा, बहुत आदमी है इधर में, सपोर्ट कर देगा सभी को, मांग लो इसे। जोंहा फ्लिप्स आदासो नामा? लाइक डन, थेंक यू फ्लिप जी, थेंक यू लाइक देने के लिए, थेंक यू। जोंहा सोराङाबा मा होनदों? बड' मिक्स आगै खुगा नांब्ला दखना
छुरिजों हिस्रि मुला साबना खुगा खुरना लागोन आगै सना बिदिसो नामा आब'? बे आइडियाखौबो रोंखायो जोंना आब'आ। बरगयारि आदाया मा होनदों? दैलिं खम जायो ब्रैथाबा दैलिक खम जायो ब्रैथाबा सारिथाबा आरोना मोनब्रै दैलिक खम जायो मोनब्रैथा माने मोनब्रै दैलिक खम जायो होनना बुंदों आरोना जोंनाबो बरगयारि आदाया। जोंहा गौतम ब्र'आ मा होनदों? बड' मिक्स 1K नटिफिकेसना अल जाबाय ब्र'। नटिफिकेसना अल जाबायनो जोंहा बड' मिक्स ब्र' नोंना जोंहा गौतम ब्र'आ नुदों। तिवारी जी क्या बोल रहा है? कहाँ से है भाई आप? कहाँ से है तो बोलो, हम आपको सेटिंग में डालते हैं। सेटिंग में डालते हैं। तिवारी जी मैं अभी तेलंगाना से बोल रहा है। हाँ, तेलंगाना स्टेट से बोल रहे हैं। मैं तो आसाम का हूँ लेकिन तेलंगाना में हूँ अभी। आसाम का हूँ लेकिन तेलंगाना में आया हुआ है। तेलंगाना से बोल रहे हैं अभी। तिवारी जी, यह कौन सी भाषा बोलती है? बोली जाती है बताइएगा। यह कौन सी? यह में बोडो भाषा चल रहा है। हाँ, बोडो भाषा चल रहा है तिवारी जी। अभी बोडो लिख दो, इधर में बोर्ड लिखा हुआ है बोडो पीएन ब्लॉक ऐसा लिखा हुआ है, बोडो मिक्स लिखा हुआ है। वो बोडो ही है हम लोग का भाषा, उसको आप सर्च करके देख सकता है। बोडो पीएन हमारे जोंहा बोडो मिक्स नों हरग्रो नों मोननै हरबा नोंनो ब्रैथा हरगोन आं। बड' मिक्स नों हरग्रो होनना बुंदों। नों मोननै हरोब्ला आं मोनब्रै हरगोन होनना बुंदों आरोना बड' पिएनआ बड' मिक्स नोंखौ। जोंहा उमेशआ होनदों गौतम बसुमतारी प्लिज सापर्ट, आंबो नोंनिखौ खालामबाय, आंनि भिडिअ नायनानै कमेन्ट खालामदो। जोंहा माबा गौतम ब्र', जोंहा उमेशआ नोंखौ सापर्ट खालामबायनो आरोना। नोंबो भिडिअ नायनानै कमेन्ट हरनांगौनो। जोंहा उमेशआबो आंनिनो लोगो आरोना, बेलेगाव थायो, आंनिनो लोगो इयो नोंनो सापर्ट हरबायनो। सापर्ट खालामलायबानो जाबाय, बेग बिहरदों इयो। जोंहा सोराङाबो मा होनदों? दे आंना राजाया गाबदों दे बाय, गुड नाइट अल आगैमोन। सोराङाबो नों थांसै दा? थांसैबा आङो रेन्जखौ बोखारना होनि दे नोंनि रेन्जखौ बोखारना होनि आं। जोंहा बड' मिक्सआ मा होनदों? बड' मिक्सआ गौतम हामालै आनसाबस्क्राइब खालामलायनो हामा, जों बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौ। बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौथ' आरो आनसाबस्क्राइब खालामलायनाङा, जेबो नङा बड' मिक्स। माबालायाखैबालाय स' जालायाखैबा उनावहाय स' जाफिननोबो हागौना, स' जालायफिननोबो हागौ। स' जायाखैबा जेबो नङा, बिदिनो स' जालायालासिनोबो थायोदां, थानो हागौ। जोंहा बड' मिक्सआ मा होनदों? बाय सोरां आब' गुड नाइट। आब' सोरां नोंखौ बाय नुदों, गुड नाइट नुहरदों। जोंहा बड' मिक्सआ बरगयारि आदाया मा होनदों? फ्लिप नार्जारि सापर्ट होदो, फ्लिप नार्जारि सापर्ट बिदों जोंहा बरगयारि आदाया। सोरां आब'आ मा होनदों? बाय बाय, टेक केयार, सुइट ड्रिम अल फ्रेन्ड बाय। थेंक इउ आब', थेंक इउ दे आब', आंनि लाइफआव हेफाजाब होफैनायनि थाखाय थेंक इउ। बाय आब' बाय, सुइट ड्रिम, उन्दुदो, गुड नाइट। जोंहा बड' पिएनआ मा होनदों? बड' मिक्स सापर्ट खालामदो आइडिजों नोंनो सापर्ट नांगौबा। सापर्ट खालामदो आइडिजों सापर्ट नांगौबा होनना बुंहरदों आरोना बड' मिक्स। बड' पिएनआ बुंहरदों। गौतम बड' मिक्स 1K नों नटिफिकेसन अन जाबाय नोंलाय माथो ब्लगनि बाथ्रा बुंदों ब्र', माने ब्लगनि बाथ्रा बुंदों ब्र' होनना बुंदों आरोना।
बड' मिक्स मानसिखौ बुंहरदों नटिफिकेसन अन जाबाय होननानै नोंनालाय नोटिफिकेसन अन जाखाबाय नोंनालाय होनना बुंहरदों आरोना। जोंहा तिवारी जी क्या बोल रहा है कुछ समझ में नहीं एक रहा है समझ में नहीं आ रहा है लिखा होगा वो थोड़ा गलती हो गया ना। ब्लू लेकर क्या करेंगे भाई जब आप लोग की बात नहीं समझ में आए आप लोग भी आए आएंगे हमारे लाइफ में तो हम कुछ बोल ही नहीं पाएंगे हम कुछ बोलेंगे हम लोग कुछ समझ में नहीं आएगा। अच्छा तिवारी जी आप लाइफ में क्या कौन सा भाषा यूज करता है? हिंदी भाषा है तो हम लोग भी समझ जाएगा। हिंदी भाषा में आप लाइफ देगा तो हम लोग भी समझ जाएगा लेकिन आप आने में तकलीफ होगा थोड़ा हम लोग का लाइफ में। हम लोग का लाइफ में तो हिंदी भाषा नहीं चलता है लेकिन हिंदी बोलने वाला होना चाहिए सब चलता है लेकिन हम लोग का तो सब बोरो ही चल रहा है अभी। कोई बात नहीं ठीक है तिवारी जी थैंक यू कोई बात नहीं। जोंहा बड' मिक्सआ मा होनदों आं दिनै 50 जन साबसक्राइब मोनदों खमायफिनबाय 36 जन 36 जन खमायफिनबाय आरोना 50 जन मोनदोंमोन आरोना खमायलाय बारायलाया जाखायोलै बेयो खमायलांनायफोरा भिडिअ नायफिनबाथाय फैफिनोलै ब्र'मोन फैफिनो जेरै बेथ' आनसाबसक्राइब खालामाना जेरै भिडिअ नायलायफिनबानो माने फैफिनो आरो नायो आनसाबसक्राइबथ' खालामलायफिनो लाइक जायो बिसोरो रावबो राव आनसाबसक्राइबथ' खालामखाया जोंहा इउटुबासो खमायना होयो नालाय माने इयो फैफिनो आरोना माबाथाय भिडिअ नायलायफिनबानो फैफिनो। जोंहा तिवारी जी क्या बोल रहा है डेप में क्या आप मुझसे दोस्त बना लीजिए फुल सपोर्ट कमेंट कर दूंगा हम रिटर्न कर देंगे देव में मतलब क्या है मेरे को समझ में नहीं आ रहा है यार। देव में मेरे को समझ में नहीं आया है क्या बोल रहा है देव में समझ में नहीं आया तिवारी जी। हाँ जोंहा फिलिप नार्जारिया मा होनदों आजाव जो न्यू है मेरा चैनल में फिलिप जी बुला रहा है कोई नया है तो आ जाओ बोल के हम कल सब रिटर्न देगा बोल रहा है फिलिप जी जोंहा फ्लिपकार्टआ गाबोन रिटार्न हरगोन होनना बुंदों आरोना फिलिप जोंहा आदासो ना मासोथाय आं बारा बुंनो रोंला जोंहा आदासो जागोन ना मा जागोन फिलिप नार्जारिखौ माने गाबोन रिटर्न हरगोन होनना बुंदों आरोना कल रिटर्न करेगा बोल रहा है फिलिप जी को सपोर्ट कर दीजिए। जोंहा तिवारिया मा होनदों तिवारी जी क्या बोल रहा है भाई ऐसा कीजिए कि जो आप के मेरा कमेंट पढ़िए क्या करना है भाई ऐसा कीजिए कि जो आपका जो आप के मेरा कमेंट पढ़िए क्या करना है। क्या बोलूं मैं आपको तिवारी जी मेरे को इतना लंबा लंबा समझ में नहीं आता है मैं थोड़ा थोड़ा लिखकर तो समझ जाता है अभी भाई ऐसा कीजिए जो आपका आप के मेरा कमेंट पढ़िए क्या करना है। ए बरगयारिया दा मा होनदों फंबाय उन्दुनोसै आं गुड नाइट ब्लुखौ बोखारदो गाबोनहाय लोगो मोनफिनगोन थेंक इउ ए बरगयारि आदा आंनि लाइफआव मदद होफैबाय थानायनि थाखाय थेंक इउ दे आदा आं ब्लुखौ बोखारना होनोसै आदा खनसे माबा होनानै थां दै कमेन्ट होनानै थां आं बोखारबायमोन जोंहा तिवारी जी लोगों का आप लोग को मेरी बात समझ में
एक एक दे रही है तो आप लोग हमें फुल सपोर्ट के साथ दोस्त बनाइए, हम आप लोग के फुल सपोर्ट के साथ गिफ्ट भी देंगे। तिवारी जी बोल रहा है आप लोग बात समझ रहा है तो सपोर्ट कीजिए बोल रहा है। वो भी बैक सपोर्ट करेगा बोल रहा है। तो आपका कमेंट तो सभी पढ़ रहा है तिवारी जी, सभी समझ रहा है, लेकिन करेगा करेगा सपोर्ट करेगा, सभी करेगा। आपका कमेंट तो सभी पढ़ रहा है ना, यहाँ में जो है सभी पढ़ रहा है आपका कमेंट। तो आपको जरूर सपोर्ट करेगा, आप भी बैक देने से हो जाएगा, कोई बात नहीं है। ऑल बताए नहीं बताए, ऑल बताया नहीं बताए। तिवारी जी क्या बोल रहा है? खान से है, आप कौन से राज्य से है? अच्छा, हम लोग का राज्य हम लोग का राज्य तो असम है, असम असम से है। तिवारी जी असम से है, हम लोग असम से है, हम असम से है। लेकिन यहाँ में जो लोग है ना वो भी असम का ही है, अभी जो मौजूद है यहाँ में सब असम का ही है तिवारी जी। जोंहा जोंहा गौतमा मा होनदों उमेश हाज'वारि ब्लग सापर्ट खालामबाय दे। उमेश सापर्ट खालामबाय दे नोंखौ गौतम हाज'वारि। औ मा गौतम ब्र'आ जोंहा तिवारी जी क्या बोल रहा है? लाइक में ना सब्सक्राइब नहीं लिखा जाता जिसे वो आज टाइम खटता है, पता नहीं सभी लोग तो कहते हैं हम लोग यह नहीं बोला जाता है। अच्छा ऐसा बात है क्या? हमको तो पता नहीं है सर तिवारी जी, लाइव में ऐसा लिखा नहीं जाता है, सब्सक्राइब नहीं लिखा जाता है ना। अच्छा हम लोग तो लिख रहा है, अभी तो हम लोग समझा नहीं था। ठीक है तिवारी जी, बता देने के लिए, ठीक है, समझा देने के लिए। बोडो पियन टू आईडी डन, बोडो पियन टू आईडी डन नो बोडो मिक्स होनदों। बोडो मिक्स 1K होनदों 415 जाबाय, 415 जाबायनो बोडो पियन नोंना ना सोरना जाखो? जोंहा 415 जाबाय होनदों। फ्लिप्सआ मा होनदों जोंहा? फ्लिप्स नाजारिया तिवारी जी आप मेरा चैनल में आ जाओ प्लीज, हम कल सब रिटर्न देगा। अच्छा तिवारी जी आपको बुला रहा है, फिलिप जी ने आपको बुला रहा है। कल आपको बैग देगा बोल रहा है, रिटर्न देगा बोल रहा है। अभी आप फ्लिप्स का चैनल में चला जाओ, आप फ्लिप का चैनल में जाके उसको सब कर दे, वो कल रिटर्न कर देगा। ओके फ्लिप जी। बड' मिक्सआ मा होनदों आदा नों बेसेबां क्लास फरायनाय? सोरखौ सोंदोंथाय? जोंना बड' मिक्स 1K आंखौ सोंदों नामाथाय? आं बारा फरायाखैलै बड' मिक्स, आङो बिदिनो 9सिम फरायदोंमोन। आं 9सिम फरायनानै गारबाय आङो। जोंहा उमेश हाज'वारिया मा होनदों? प्लिज नार्जारि ब्लग आंनिखौबो सापर्ट खालाम, आंबो नोंखौ खालामगोन। जोंहा प्लिज नार्जारि उमेशआ लिंहरदों नोंखौ सापर्ट खालामनांगौनो, बेबो सापर्ट खालामगोन होनना बुंदों आरो ना। जेबो नङा उमेश हाज'वारि, नोङो सापर्ट खालामना हो, जोंहा प्लिज आदाया बेग हरफिनगोन नोंनो, जेबो नङा। जोंहा प्लिज आदाया बेग हरखायो, बेग हरलायफिनबानो जाबाय। जोंहा बरगयारि आदाया मा होनदों? अके ब्र लाइक डान, लाइक होलांदों आरो ना। थेंक इउ बरगयारि आदा, थेंक इउ, गुड नाइट सुइट ड्रिम। थेंक इउलै आदा दै, थेंक इउ। बड' मिक्सआ मा होनदों? गुड नाइट अल फ्रेन्ड। जोंहा बड' मिक्सआबो थांसै नामा? थांसैबा आं ब्लुखौ बोखारगोन दे। गौतम बसुमतारी मा होनदों? ब्र ब्लुखौ बोखारदो, आं थांथ'नोसै ब्र। अके बोखारना होगोन। उन्दुनायनि सम जाबाय बयबो, आंबो बारा गोबाव थाखाला, आंबो दोनथ'नोसै। आरो मारिफिननोसो नागिरदों। दे गौतम ब्र आं बोखारना होबाय दै। जोंहा उमेश हाज'वारि मा होनदों? अके फिलिप नार्जारि, जोंहा अके थेंक इउ हाज'वारि, आं
गाबोन खालामगोन जोंहा उमेश हाज'वारि नोंखौ गाबोन खालामफिनगोन आरोना फ्लिप नार्जारिया जोंहा उमेशआ आंनि लोगो आरो दै लोगोफोर आंनि लोगो इयो माने इयो गुबुनाव थायो आं गुबुनाव थायो होनबाबो आरोना जोङो गामि दरसेनिनो गामि गंसेनिनो जों सानैबो जोंहा सापर्ट खालामलायबानो जाबाय जोंहा गाबोन खालामगोन नो उमेश जोंहा फ्लिप नार्जारिया बड' मिक्सआ जोंहा मेसेज दानलांबायलै मा होनदोंमोनथाय फ्लिप नार्जारिया अके बाय बाय गुड नाइट अल लाभ इउ अल फ्रेन्ड अके प्लिज आदा थेंक इउ गुड नाइट सुइट ड्रिम आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ आदा फ्लिप जोंहा आदाखौनो होनोसै आरोना थेंक इउ गुड नाइट जोंहा बड' मिक्सआव मोनदो थांनोसै आदा थांसैना आं दे माबा बोखारना होबाय दे ब्लु बोखारना होबाय जोंहा खनसे मेसेज होनानै थांदै जोंहा बाय बाय आदा होनना बुंदों थेंक इउ गुड नाइट बाय सुइट ड्रिम जोंहा बड' मिक्स दे आं बोखारना होबाय दे जोंहा उमेश नोंबो थाङोबा खोन्थालांदै आंबो बारा गोबाव थाखाला गुड नाइट अल फ्रेन्ड होनना बुंदों गुड नाइट जोंहा उन्दुनायनि सम जाजोब्बाय बयबो आंबो उन्दुनांसिगोन आंहाबो डिउटि दङ गाबोन फुङाव दे सोर साबेसे दंबायोथाय कमेन्ट खालामलाय सोर सोर दङ कमेन्ट खालामदो सानै दङ जोंहा थांनोसैबा थांनोसै आंबो दोननोसै जुदि थांथ'वाबा सापर्ट खालामलायगासिनोबा खालामलायबाय था एगार'था 30 जाबाय उन्दुनोसै दे गुड नाइट दे आं ब्लु बोखारना होबाय दे उमेश ब्लु बोखारना होबाय दे गुड नाइट थांसै नामा नोङो थांसै खनसे मेसेज हरबावलाय थांसैबा उमेश लाइक होदोना होआखैलै उमेश नोङो लाइक होआखैबा लाइक होना हो गुड नाइट उन्दुनोसै जोंहा लाइकआनो 14 जादोंलै दिनै 14थाल' मानसियालाय गोबां फैदोंमोन लाइक होलांजोबासैलै मानसिफोरा आं बेबो होआखैमोन दा उमेशआबो ओरैनो दंगासिनो दंमोन लाइक होग्रा थांजोब्बाय मानसिफोरा जेबो नङा होबायलै दासो होबायलै दहायनिफ्राय नायगासिनो मानसिफोरा ओरैनो खारग'लांजोब्बाय लाइक होग्रा 15थाल' जाबाय दिनै लाइकआनो दे थांसै नामा उमेश थांसैबा दे ओंखारलांदो आंबो दोननोसै अके दोननोसै ना